आपग्रेड खालामनायनि थाखाय नाजाबाय थादों मिरु सरकारा आसाम सरकार आरो बर'नि दैदेनगिरिमोना जेरावनाखि आलादा रायजो दाबिनायनि दोहौ बे दोहौआ जाफुगासिनो दंमोन आरो बे दोहौखौ सुग्लायहोनो थाखाय एबा माने दोनथ'नायनि थाखाय 6 शिड्यूल प्रोविजनखौ आपग्रेड खालामनानै लाबोनाय जादों बिटिआरआव दा सफैनाय जादों जों सावरायगोन दिनै जे ट्राइबेल हारिनि जौगाखांनायनि थाखाय हाजोआरि ट्राइबेल हारियारि जौगाखांनायनि थाखाय 6 शिड्यूल प्रोविजनखौ संबिधानाव थिसननायनि गेजेरजों दाफुंनाय जादोंमोन जेरावनाखि आसामाव मोनथाम दिनै समाव मोनथाम 6 शिड्यूल प्रोविजन मोननाय जादों आगु समाव मोननै दंमोन डिमा हासाव आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल मेघालयआव दङ मोनथाम जयन्तिया हिल्स काउन्सिल खासि हिल्स काउन्सिल आरो गार' हिल्स काउन्सिल दङ बिदिनो दङमोन मिज'रामाव दाबो मिज'रामाव दङ मोननै अट'नमास काउन्सिल ट्राइबेलफोरनि थाखाय हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय आरो आगुआव मिज'रामा अट'नमास काउन्सिलावनो दङमोन त्रिपुरायाव मोनसे अट'नमास काउन्सिल दङ बे जाहैबाय सेटेलाइट सिस्टेमजों बे काउन्सिलखौ दानाय जादों अल त्रिपुरा ट्राइबेल अट'नमास काउन्सिल बिब्दिनो बे कनसेप्टखौ लानानैहाय ट्राइबेलफोरनि जौगाखांनायनि बिथिंखौ नोजोर होनानै आरो ट्राइबेलफोरनि जौगाखांनायखौ बिथा लानानै जों दानाय जादों 6 शिड्यूल प्रोविजन दा बे प्रोविजना बड'लेण्डआव दङ आरो बड'लेण्डनि जेनाखि 6 शिड्यूल प्रोविजन बियो गुबुन 6 शिड्यूल प्रोविजनफोरनिफ्राय एसे जौगाखांनायसिन बेखौ बुंनाय जादों दा समाव जों सावरायगोन जे थांनाय 24 खालिनि बड'लेण्ड एसेम्बलियाव जानाय प्रोटेस्टआ बेसेबां सक्सेस एबा बेसेबां आनसाक्सेस एबा आयेनाव बेसेबांनाखि गनायजानाय आरो एबा गनायजायाखै गनायजाथाव नङा बेजों लोगोसे जों सावरायनो नागिरदों जे 6 शिड्यूल प्रोविजननि थाखाय जेनाखि बिथा लानाय जायो ट्राइबेल कमिउनिटिनि एबा गोग्लैसोनाय हारिनि आयेन एबा कास्टमारि ल' बेखौ बिथा लानाय जायो आरो कास्टमारि ल'नि थाखाय बड'लेण्डआ बेसेबांनाखि इम्पर्टेन्ट दङ एबा बर'फोरनि कास्टमारि ल'आ बड'लेण्डआव बेसेबां खाथि जानाय जों बेखौ सावरायगोन आरो बिनि थाखाय जोङो गुवाहाटि हाइकर्टनि उकिल जों लाना फैदों प्रहलाद बसुमतारी जों बिथांनिफ्राय जोङो गिबियाव 6 शिड्यूलनि कनसेप्टखौ लाजेननानै बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि कास्टमारि ल'नि सोमोन्दै जोङो रायलायगोन प्रहलाद बसुमतारी 6 शिड्यूल प्रोविजन आरो बर' हारिनि कास्टमारि ल' नोंथाङा मा बुंनो नागिरो 6 शिड्यूलनि कनसेप्टखौ जुदि जोङो गुदिनिफ्राय नायनो थाङोबा बे कास्टमारि ल'आनो मेइन बुस्थु जिहेतु 6 शिड्यूल कनस्टिटिउसननि द'थि जि फारिलाइ बा 6 शिड्यूल बेखौ सोनायनि गुदियावनो दङ गाव गावनि ट्रेडिशन कालचार कास्टमारि प्रेक्टिसेस बेफोरखौ रैखा खालामनाय आरो बेखौ बे नैबे दा जेनेबा संबिजिर लिरनाय समावसो खालामजेननायनि खोथा नङा बेयो जेब्ला कनस्टिटिउसन दानायनि थाखाय माखासे एक्सपार्ट कमिटिफोर दानाय जादोंमोन जेनेबा कनस्टिटिउयेन्ट एसेम्बलि बेनि अनगायै बेनि ब्रान्चआवनो ड्राफ्टिं कमिटि बा माइनरिटि बा बेकवार्ड कमिउनिटिफोरनि सुजुग सुबिदा बा उसुबिदा बेफोरखौ नायबिजिरनानै बिसोरनो मा होथावगौ मा होथावा बेखौ नायबिजिरनानै नुदों जे बे कनसेप्टआ बा बिसोरखौ थोंजोङै जोंनि बे दानि जे सोलिबाय थानाय ब्रिटिशनि गालांनाय जायफोर आयेनफोर बा जेनेरेल मानसिनि गेजेराव जि सोलिबाय थानाय आयेन बेफोरखौ जुदि बिसोरनि गेजेराव सोलिहोयोबा माखासे खेथ्रआव एसे आख' फिख' जागोन होननानै सानबोनाय जादों दा बेखायनो बैफोर अनुष्ठाननि गेजेरजों जे इन्स्टिटिउसनफोर माखासे दङ जेरैखि डाइरेक्ट डेम'क्रेसि बा गाव गावनि जायगायाव गाव गावनो सिफ एबा गामिनि बेंगिरिफोरखौ गाव गावनो सिलेक्ट खालामनानै लानो हानाय मानाय बा बिसार खालामनाय आयदायाव जि माने मोजां फिथाइ थायनो गोनां जेनेबा थाबैनो जोबनाय आरो इम्पार्शियेलि फैसा थाखा खरस जायाबालानो
ओरैनो न्याय मोननायनि बेबस्थाफ्रा जेनेबा कास्टमारि ल'नि गेजेरावनो दङ जिहेतु दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो बेफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन साननानैनो मोनसे बैसोरजों कनफ्रन्ट्रेसनाव थांबा इंराजफोरा बेयाव शासन खालामनाया बांसिनसो दिगदार जागोन बेखायनो बैसोर गोग्लैसोनाय हारिफोरखौ आलादायैनो दोनथ'नानै बे जेनेरेल मानसिफोरजों जेनेरेल मानसिफोरनियाव बाहायनाय आयेनखौ बाहायाबालानो बिथांमोनखौ गावसिनि जि आयेन दङ बे आयेनखौनो बाहायथों होननानै बेखौ रिकगनिसन होनाय जादों आरो बे कनसेप्टखौ लानानैनो ब्रिटिशफ्रा बै समावनो एक्सक्लुडेड एरिया होननानै बैखिनि जायगाखौ गावसिनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेसननिफ्राय एरायख'नानै दोनखादों आरो बैखिनि एरियाफोरखौ बे ट्राइबेल एरियाफोरखौ गावसिनि कास्टमारि ल' गावसिनि ट्रेडिसनेल ल'नि गेजेरजोंनो गावसिनि नियम नितिजोंनो सालायथों होननानै बे एक्सक्लुडेड एरियाखौ दोनबोनाय जादों आरो बेबायदिनो बे एक्सक्लुडेड एरियाफ्रानो बांसिनानो जाहैबाय मा हाजोआरि ओनसोल जेराव जेनेरेल मानसिफ्रा हाबहैनो हाया आरो बिसोरो इक'नमिकेलि ससियेलि पलिटिकेलि खुब बेकवार्ड आरो बिसोरनि ट्राइबेलनि जि माने केरेक्टारिस्टिक जेरैहाय गुबुन जेनेरेल कास्टफोरजों मिक्सआप जानो एसे टान जायो बा लाजि गुसु जायो बा गुबुन हाबफैयोबा बिसोरो एसे गिनाय रोखोम मोनो नैबे सेन्सआव बुंनाय जायो जे गावसोरनि माबा उसुबिदा खालामगोन नामा बेफोरबायदिखौ बिसोरनाव गिनाय सोमजिनाय बे केरेक्टारिस्टिक्सआ थाखादों आरो बेखायनो बिसोरखौ गोग्लैसोनाय हिसाबै बे गावसोर सालायथों होननानै बे एक्सक्लुडेड एरियाखौ सोलिहोबाय थादों ओमफ्राय बेखौनो जेब्ला बे माइनरिटि कमिटिनि कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लिनि माइनरिटि कमिटिखौ नायग्रा जि कमिटि जायनि चेयारमेना गपिनाथ बरदलैमोन बिथाङाबो बे नर्थ इस्टनि एरियानि माबाखौ नायजोबनानै बुंदोंमोन जे बेयाव माखासे ट्राइबेलफोर दङ पार्टिकुलारलि बे प्लेन ट्राइबेलनि खोथाखौ बुंदों बिथाङा प्लेन ट्राइबेलनि मानसिफ्रा दा जेनेरेल मानसिफोरजों मिक्सआप जाजोब्बाय दा बेखायनो बेयाव बिथांमोननो आलादायै मोनसे अट'नमि बा आलादायै गावखुंथाय होनायनि खुनु गोनांथि गैया होननानै बिथाङा बुंदों आरो बे खेत्रआव नाथाय हाजोआरि ओनसोलनि थाखाय जे निकलास होननाय बे मेघालयनि दानि मेघालय रायजोनि बिथाङा खिन्थु बे खोथाखौ एसेम्ब्लियाव कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लियाव बारे बुंबाय थादों जे बे ट्राइबेलफोरनि थाखाय जिहेतु बे आगोलनिफ्रायनो एक्सक्लुडेड एरिया आरो बेयाव जेनेरेल ल'आ सोलियोबा बांसिन कनफ्लिक्टसो जागोन बेखायनो बिसोरनो आलादायैनो गावसोरनो खुंथायखौ होनांगौ बा सेल्फ अट'नमिखौ होनांगौ होननानै दाबि दैखांबोदों आरो बिथांनि बे दाबि दैखांनायावनो ड्राफ्टिं कमिटिनि चेयारपारसन जाय माने डक्टर B.R. आम्बेडकार बिथाङाबो बिनि फारसेनो खोथाखौ गनायनानै दानि संबिजिरनि जेनेबा थामहिनबा इण्डियान कनस्टिटिउसननि मोनसे शेड्युल बानायनानै बे शेड्युलखौ माखासे एरियाखौ थख'यै दोननायनि बेबस्था खालामनाय जादों जायखौ दा 6th शेड्युल एरिया होननानै बुंनाय जायो बेबायदि एरिया 5th शेड्युलावबो दङमोन भारतनि गुबुन जायगा बेफ्रावबो बे बेकवार्ड जानाय मानसिफोरनि थाखाय गावसोरनो एडमिनिस्ट्रेसनखौ खालामनो हाथों बा अट'नमि मोनथों होननानै बेबायदि बेबस्थाखौ खालामनाय जादोंमोन नाथाय बेफोरखौ बिसिनिखौ 5th शेड्युलाव सोनानै आरो आसामनिखौ पार्टिकुलार आगोलनि आसाम थामहिनबा दानि जायफोर 7 सिस्टार्स बेखौ सोजोबनानै दा आसामनि ओरै नर्थ इस्टनिखौ 6th शेड्युलाव सोदों आरो गुबुन रायजोफोरनिखौ 5th शेड्युलाव सोदोंमोन ओमफ्राय 5th शेड्युलनि माबा सोनाय माबाफ्रा जिहेतु डेभेलप जाजोब्बाय दा अलमस्ट दिफां बेयो दा दिफां जानानै थानाय बेबायदि जाबाय आरो दा 6th शेड्युलाव जे आसामाव बा थामहिनबा आगोलनि आसामाव सोलिबाय थानाय दा बे जिनिसा दा कन्टिनिउ जानानै दङ बेनि गेजेरजों आरो मोनसे जिनिसखौ नोजोर बोबावनो हायो जे जिहेतु बेखौ डेभेलपमेन्ट जाथों बा गावसोरनो एसे इभल्भ जानानै गावसोरनो सिभिलाइज जालांथों होननानै बेखौ बे कनसेप्टखौ लाबोनाय जादों गावसोर बुजिलांथों होननानै आरो बेबायदिनो माखासे समाव दावगायै दावगाबोनानै मोनसे पर्याय फैदों जे
बिसोरनो बे अट'नमिखौ होनानै दोनस्लायस्लाय मोनसे स्टेट होनायाबो स्रा जागोन होननानै बा इउनियन टेरिटरि होनायाबो स्रा जागोन होननानै सानलायलायनानै मेघालयखौ बेबायदिनो स्टेट हिसाबै दिखांनानै बा स्टेट हिसाबै मोनसे रायजो हिसाबै फोसावनायबो जाबोदों। बिदिनो मिज'रामाबो बिदिनो फैबाय, मिज'रामाबो बेबायदिनो, नागालेण्ड फैबाय, दा पार्टिकुलारलि जोङो माखासेखौ मख'नो हायो जे नागालेण्डफोरा जेनेबा सोमावसार आलादा रायजोनि थाखाय बा बिथांमोनाथ' सभारेनखौनो बिदोंमोन, सभारेननि जायगायाव बिथांमोननो गावसोरनो खुंनो हानाय रायजो इन्डियाननि सिङावनो थानानै रायजो मोनसे डिक्लेयार खालामदों, बिसोर आन्दलननि गेजेरजों मोनदों। नाथाय जों नुनो मोनो मेघालयनि एकदम पियरलि 6 शिड्युलखौ आपग्रेड खालामनानैनो होथारनाय। तारमाने फार्स्टआव जाबाय 6 शिड्युल, बिनि उनाव 244 आर्टिकेलाव फैबाय, 244 सोनानै ओमफ्राय बेखौ माबानानै स्टेटहुडआव लाबोबाय, 6 शिड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बिसोरखौ स्टेट होबाय आरो बे स्टेटनि सिङावनो जिबो बेकवार्डैनो दंबोयो दाबो। दा बे बेकवार्डैनो थाबावनाय जायगाखौ दाबो 6 शिड्युल एरियायावनो दङ, जेरै गार' हिल्स दं, जयन्तिया हिल्स दं, खासि हिल्स दं। दा बेबायदिनो माखासे एरियाखौ बिसोरो सरकारा जिहेतु डेभेलप जाबाय नालाय बेखौ स्टेट हिसाबै आपग्रेड खालामनानै माखासे जायफोर दाबो माबायैनो दङ, गोग्लैसोनायैनो दङ, दा बेखिनि एरियाखौ दाबो 6 शिड्युलावनो लाखिनानै दोननाय जादों। दा बर'नि बेलायाव, बड'लेण्डनि बेलायाव जोंनाव जेनाखि बर' हारि, बुंनो थाङोब्ला बर' हारियाथ' बिराद जौगाखांबाय होनना बुंनो हायो। दिनैनि समावहाय बर' हारिनि जेने स्टेटास मानदान्दा बेयो ट्राइबेलफोरजों रुजुजाया, बेखौबो गोबांसाया बुंनो नागिरो आरो बेखायनो बर'फोरखौ ट्राइबेल लिस्टआव दोननांला, बेखौबो आर्गुमेन्टआव फैयो। दा बे बिथिङाव आंनि पार्सनेल अपिनियनखौ आं बुंनो लुबैयो जे नोंगौ जेनेबा नुनायाव बर'फ्रा जेनेबा गुबुन माबानिसाय, गुबुन हारिसाफोरनिसाय एसे जौगासिननाय बादि नुदों। नाथाय नैबे मोनसे जिनिसखौबो नोजोर बोनांगोन जे ट्राइबेल हिसाबै रिकगनाइज मोननो थाखाय मा मा केरेक्टारिस्टिक्स नांगौ बेखौ रेजिस्ट्रार अफ इन्डियाया मोनसे सार्कुलारनि जगै फोसावखानाय दङमोन। दा ओमफ्राय बे माखासे क्राइटेरिया बा गाइडलाइन्स, बे गाइडलाइन्सआव दा बर'फ्रा गोग्लैना गोग्लैयो, दाबो गोग्लैयो। नाथाय बर'फोरनि जौगाथायखौ नायनानै जुदि बर'फोरखौ ट्राइबेलाव सोनांला बा जेनेरेल खालामनांसिगौ होननानै बुंनो थाङोबा मोनसे नोजोरखौबो नायनांगोन। दा बर'फ्रा आन्दलन खालामनानै जेनेबा रायजो बिनानै रायजो सालायनाय मोनसे पर्याय फैदों। नाथाय जोङो इक'नमिकेलि बेसेबां जौगादों आरो जोङो ससियेलि बेसेबां जौगादों बेखौबो नोजोर बोनाया गोनांथि दङ। दा बुंनो थाङोब्ला बे जौगानाय खेत्रखौल' जुदि बुंनो थाङोब्ला राजस्थानफ्राव मोनसे हारि दङ, मीना होननाय मोनसे हारिसा दङ। दा नों IAS आव जुदि नायोबा नुनो मोनगोन बिथांमोनाबो ट्राइबेलावनो गोग्लैयो। बे बिथांमोनखौ नायोबा नों बे UPSC नि जे परिखाफोर ST कोटायाव जुदि नायोबा नों 90% बे मीना जाथिया मोनजोबनाय। होमब्ला दा बे मीना जाथिया अलमस्ट मीना जाथि जे बेबायदि ट्राइबेल दं, जोङो बे जायगायाव जों नुनो मोना बा थोंजोङै बियो ट्राइबेल होननानै जोङो सिनायथि हमनोनो हाया। दा बे हिसाबै बिसोरो जोबोद जौगाखानाय आरो बेखायनो बिसोरो इडुकेसनेलिबो इक'नमिकेलिबो डेभेलपखा। दा बे बिथिङावबाबो बिथांमोना ट्राइबेल हिसाबै दा स्टेटासखौ लानानै सुबिदाखौ जागासिनो दङ। दा बे हिसाबै आं सानो जे बे जि एसे एनै जोङो दा एडमिनिस्ट्रेसननि पावारखौ मोनदों होननानै बुंदों, नाथाय एडमिनिस्ट्रेसन पावारा मोनसे पलिटिकेल मेकानिजम। बेयाव सोरबा कमिउनिटियाल' सालायगोन बे खोथा नङा। दा बेयाव जेनेबा दा बर' कमिउनिटिया बांसिन दङ हिसाबै, मेजरिटि दङ हिसाबै, डेम'क्रेटिक प्रसेसआव मेजरिटि माबाया सायख'जायो हिसाबै, दा बे हिसाबै दा सायख'जानायखाय जोङो नुनायाव, आं आरो बुंबावदों जे जों नुनायाव हारिखौ गोजौ जानाय बादि नुदों। नाथाय जोङो दा आसिजों साननानै नायबा नुनो मोनगोन जोंनियाव साबेसे IAS अफिसार दङ, जोंनियाव साबेसे डक्टरेट डिग्री दङ। दा नैबावैसो बोसोरब्रै बोसोरबासोनि उननिफ्रायसो खमसे खम दासो दा फरायनायाव एसे दावगाहांदों। दा बे बिथिङाव बे एसे एनै सुबिदा मोननानै दावगाहांफुनायाव खेबसेयैनो जुदि जोङो ट्राइबेल माबानिफ्राय जुदि बोखारखायोबा
जोङो रिजाल्टखौ आं सानो नुनो मोनगोन दि जोङो एकेबारे डिप्राइभ जानानै ओरैबायदि गोग्लैसालांफिनगोन जिहेतु जोङो नुनो मोनो बर' हारिया दाबो जुदियाव नुनायाव पिक्साराव फैदोंबाबो राजखान्थिनि बिथिङाव एसे एनै लाइमलाइटआव फैदोंब्लाबो फरायनाय बिथिङाव खिन्थु जोङो नुनो मोनो जे जेनेरेल कमिउनिटिजों दाबो कम्पिट खालामनो हानाय अबस्थाया गैया जेरै जोङो जुदि नायनो थाङोबा नों IIT नि एन्ट्रेन्स एग्जामफोरखौ नाय बा गुबुन गुबुन मोजां इनस्टिट्यूट बा मेडिकेल कलेजफोरनि एन्ट्रेन्स एग्जामफोरखौ नायोब्ला जों नुनो मोनो जे खुनु रोखोमै ट्राइबेल कोटानि सिट लानानैसो मानसिया एडमिशन मोनो। आच्छा दा मोनसे माने इम्पर्टेन्ट पइन्टआ जाहैबाय जे बर'फ्रा गोबांसा गोरों ओंखारबाय आरो साख्रि बा माने एजुकेसन लानो थांनाय बेलायावहाय बर'फोरखौ ST कोटायाव थिसननाय जायो व्हेरेस गोबांसाया जेनेरेल सिटआवनो मोननो हायोमोन माखासे मानि बेयाव मोनसे आयेन दङ जुदि ST गथ'आ जुदि मोजां मार्क मोनदोंबा बेयो बै जेनेरेलनि गाहायावसो मेरिट बेसिसआव फैनांगौ बेनिफ्रायसो ST खौ साननाय जायो बेयावनो आं मोनसे जिनिसखौ बेयावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो लुबैयो जे गोबां इनस्टिटिउसनफ्रा बेखौ खायदा खालामनानै ओरैबायदि खालामो जे जाय गथ'आ जेनेरेलाव थानाय मार्क्स मोनदोंमोन बेखौनो ST आव सोनानै दोनो बे खिन्थु आयेन भाबै गोरोन्थि दा बेखौनो खालामबाय थादों दा नियमनि खोथाया जाहैबाय मा जाय मेरिटआव दङ बे मेरिटआव मोनगोन आरो बे मेरिटनि काट अफ मार्कनिफ्राय जि गाहायाव दं बेनिफ्रायसो खथानि माबाया साननाय जायो दा बेखौनो खायसे अनुस्थानफ्रा बा खायसे फसंथानफ्रा बुजिनानैनो जा बा माबा मोनसे जाहोनावनो जा बे जिनिसखौ खायसेया जाय मेरिटआव थानो गोनां बेखौबो ST आव सोनानै बे जायफोर ST फोर जानाय बा SC जानाय बेफोरखौबो डिप्राइभ खालामनानै दोननाय जों नुनो मोनो। दा जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव सावरायगासिनो दङ जे बड'लेण्डनि आथिखाल थासारि बड'लेण्ड खुंथायनि दिन्दांनाय थासारि आरो बर' हारि जों दान्दिसे ब्रेक लादों। स्टुडिअ'आवनो गोबां खेब फैबाय सावरायगासिनो दङ जे थांनाय 24 डिसेम्बर खालि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव फ्ल'र टेस्ट खालामनाय जायो जे सोर बड'लेण्ड खुंथायखौ मोनगोन आरो प्रमद बर'आ देरहासार जाबाय बिथाङा बिटिएन चिफ जागासिनो दङ दा बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया आरो अबजेक्सन खालामदों जे बे फ्ल'र टेस्ट लानाया सिस्टेमेटिक जायाखै जेरावनाखि हाइकर्टआ अर्डार होदोंमोन कम्प'जिट फ्ल'र टेस्टनि खोथा दा बे हिसाबैहाय हाग्रामा महिलारिया क्लेम खालामदों जे बेयाव गोदानै बेलट पेपारनि गेजेरजों चिफ बासिनायनि बा बिसायख'नायनि बेबस्था लानांगौ आरो बेनि थाखाय बिथाङा कर्टआव थांफिनगोन दा बिथांनि बे आर्गुमेन्टआ बेसेबां खाथिगोन बेहाय बाथ्रा मोनसे दं हाग्रामा महिलारिया जि रिट पिटिसन होदोंमोन हाइकर्टआव बे रिट पिटिसना नाम्बार दंमोन WPC 5650/2020 बेहाय पार्टिया जादोंमोन माने पिटिसना जादोंमोन हाग्रामा महिलारि पानिराम ब्रह्म जेम्स बसुमतारी ओमफ्राय प्रभात बसुमतारी आरो सायखं बसुमतारी बेनि माने पार्टि बानायदोंमोन अपोजिट पार्टि दंमोन आरो सासे दं धनन्जय बसुमतारी अपोजिट पार्टि दंमोन बेहाय प्रमद बर' आरो 16 आदार्स बे 16 आदार्सआव लादोंमोन गबिन्द बसुमतारीखौ दिगन्त बर'आ दंमोन एथ' माबा नङा एसे एमसिएलए नङा दिगन्त बर'आ घनश्याम दास बेखौ गौतम दास दिगन्त बर'आ बेनि एड्रेसा जाना दं मेघनाथ बर'आ रेसिडेन्ट अफ भिलेज खास बक्राझार टेङाबारि कालाइगाव उदालगुरिनिफ्राय आरो गौतम दास बिसोरखौ आरो ओमफ्राय सरकारनिफ्राय लादोंमोन कमिशनार एन्ड सेक्रेटारि
Commissioner and Secretary, and Praladamon State of Assam represented by Chief Secretary of Government of Assam, Commissioner and Secretary, State Election Commission, Chief Electoral Office, Bodoland Territorial Council, Madhav Chandra Setri, Sorna Pawati Deka, Wilson Hasda. इफोरखौ लानानै माबा खालामदोंमोन माने रिफ्लेक्शन खालामबाय बेहाय मोनसे हियारिं जाबाय थांनाय 22 तारिखआव मा जादों जे अनारेबल हाइ कर्टआ अर्डार होबाय जे फ्लोर टेस्ट खालामनांगौ तारमाने जोंनि इलेक्शना जाहैदोंमोन रिजाल्टआ जाहैदोंमोन 12 तारिख बुस्थुआ इन्टारेस्टिं बुस्थुआ 12 तारिख जेब्ला काउन्टिं 12 डिसेम्बर जेब्ला काउन्टिं दंमोन काउन्टिं माने रिजाल्ट ओंखारनायनि सिगां जों नायखांबाय माने जों पाब्लिक हिसाबै माने बाहेरायाव नायखांबाय रिजाल्ट फाइनाल रिजाल्ट काउन्टिंनि माने ओंखारनायनि सिगां प्रमोद बर' जिएसपि नि नब कुमार सरनिया ओमफ्राय बिजेपिनि लिडारफोरा थांदोंमोन गुवाहाटीयाव माने रिजाल्टआ ओंखाराखै फाइनाल ओंखाराखै बिनि सिगाङावनो थांदोंमोन थांनानै आथ्रा जानानै हरनि गेजेराव बिसोरो एलायन्स खालामनानै बास माने 13 तारिखे बिसोरो डिसिजन लाजोबबाय आरो चिफ मिनिस्टारा डिक्लेयार माने होबाय जे प्रमोद बर'आ चिफ जाहैगोन आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला माने डिक्लेयार होदोंमोन जे बिटिसि नि चिफ प्रमोद बर'आ जाहैगोन आच्छा बेहाय प्रसिडिउर मोनसे दंमोन बेहायथ' मा प्रसिडिउर माने गावनि इच्छा मथेसो डिक्लेयार खालामदोंमोन बे प्रसिडिउर जानांगौमोन जे जिहेतु कन्स्टिटिउसनेल प्रभिजन दं जाय माने इलेक्शनाव मेजरिटि माने भोट मोननायनि मेजरिटि सीट जाय मोनगोन बेनि सीटखौ बेनि माने लिडारखौ एक्चुअली गभर्नरा लेंहरनांगौ जे नोंथ' 12 सीट मोनबाय माने मेजरिटि मोनबाय नों फै आरो सरकार बानाय इ हायाबाबोथ' इनि उनाव जाय दंमोन इखौ लेंहरनांगौमोन बेहाय सिस्टेमानो गैयामोन फार्स्ट बे सिस्टेमा जोंनि थिक गैयामोन बेनि थाखाय हाग्रामा महिलारिया हाइ कर्टआव रिट पिटिशन खालामबाय जे सिस्टेमा जाबाय सिस्टेमा थिक जायाखै सिस्टेमखौ थिक थाक खालामनांगौ आरो जोङो चान्स होनांगौ आच्छा बेखौ नायनानै हाइ कर्टआ कनसिडार खालामनानै हाग्रामा महिलारियाखौ चान्स होबाय जे चान्स होदोंमोन जे नों 26 तारिख अन और बिफोर 26 डिसेम्बर कम्पोजिट फ्लोर टेस्ट जानांगौ बेहाय बिसोरो मेजरिटि मोनो बेसे जागोन बेनि थाखाय प्रसिडिउर दं हाइ कर्टनि अर्डारा कम्पोजिट फ्लोर टेस्ट माने बेहाय कम्पोजिट फ्लोर टेस्ट माने जानो होदोंमोन बेहाय फ्लोर टेस्ट खालामबाय बेहायनो आच्छा बेहाय सिस्टेमा मा जादोंमोन बेनि गाव स्पिकार मोनसे सिलेक्शन खालामनांगौ स्पिकार सिलेक्शन खालामनायाव नांगौ सिनियर मेम्बार सासेखौ स्पिकार बानायनांगौमोन बेहाय सिनियर माखौ बुंनाय जादों सिनियर मेम्बारखौ माने इलेक्टेड मेम्बारनि गेजेरनिफ्राय सिनियर मेम्बार सासेखौ स्पिकार बानायनानै बास प्रसिडिउरखौ मेनटेन खालाम सिनियर माने जायनि बैसोआ बांसिन बेहाय सिनियर मेम्बार इया प्रभिजनाव लिरना दं सिनियर मेम्बारखौ माने इलेक्टेडनिफ्राय जाय माने मेजरिटि मोननायनि सिनियर मेम्बार सासेखौ स्पिकार बानायनानै बेहाय सिलेक्शन खालामनांगौमोन भोट होनांगौमोन आरो भोट होनायनि प्रसिडिउरबो दं भोट होनाया सोरबा बेलटआव हरनोबो हायो कनफिडेन्शियेलि सोरबा माने आखाइबो थिखांनो हायो सोरबा भइसबो खालामनो हायो बे कन्स्टिटिउसनेल प्रभिजन दं बे दं बुस्थुआ एसेम्ब्लिनि थाखायसो दं बुस्थुआ बेहाय मोनसे आमाजिं सिस्टेम माने बुस्थुआ जाहैदों जे जोंनि बिटिसिनि थाखाय जों बर'लेण्डनि थाखाय एखौ माने पार्टिकुलार प्रसिडिउरानो गैला बे जि एक्ट पास जादोंमोन 6 शेड्युलनि आन्डाराव जोंनि जि सिस्टेमा बानायजादोंमोन बेहाय पार्टिकुलार जि प्रसिडिउर थानांगौ आसामनि थाखाय कर्नाटकनि थाखाय बिहारनि थाखाय इउपिनि थाखाय जे माबा दं माने प्रसिडिउर बे राज्यनि माने बाथ्रा बेलेग आरो 6 शेड्युलनि आरो अट'नमास काउन्सिलनि बेलेग थायो बेहाय जोंनि थाखाय माने पार्टिकुलार प्रसिडिउरानो गैला बेहाय ना माने स्पेशली मेनसन इन दा स्पेशली मेनसन जोंनि माबायावसो जि कन्स्टिटिउसनाबो माबा गैया बे स्पेशली माने स्पेसिफाइड गैया माने रोखा बुंनाय गैया स्पेशली बे पार्टिकुलार बुंनाय गैया आरो
जोंनि सिस्टेमा एसेम्बलि बायदि सिस्टेम खालामदोंमोन बेहाय मा जादों सिस्टेम जिदोंमोन एसे दावरावबो जादोंमोन जोंथ' गासै नुखांबाय नुबाय बुस्थुखौ दावराव जादोंमोन दावराव जानायनि उनाव जि जाबाय बिसोरो आखाइ थिखांनानै मेजरिटि पार्सेन्ट भट होबाय प्रमोद बर'आ जे देरहाबाय बे चिफ हिसाबै आरो गोविन्द बसुमतारीया डेपुटि चिफ हिसाबै बास सिलेक्सन जाबाय बेनि सिगांबो अथ टेकिंबो लादोंमोन आच्छा जों जे सिस्टेम जाबाय जोंनि बिटिसि काउन्सिलाव जे सिस्टेमा जाबाय बेखौ फाइनाल डिसिसन होगोन अनारेबल हाइकर्टआ फैगौ 11 तारिख अनारेबल हाइकर्टआ जि मा डिसिसन लायो जों बेखौबो नायनांगोन खिन्थु जि फ्लर टेस्ट खालामनो जे अर्डार होदोंमोन बेथ' जानायाथ' जाबाय बेहाय प्रमोद बर'आ देरहाबाय बे थागोन या थाया कन्स्टिटिउसनाव जि प्रसिडिउर दं बेखौ हाइकर्टआव मा नोजोराव लायो जिहेतु कन्स्टिटिउसननि गार्जियान हिसाबै माने जुडिशियारिखौ नायबानो जायो सिलेक्शन खालामबानो जायो जुडिशियार माने कन्स्टिट्यूटिव इन्डियान जुडिशियारि इज द गार्जियान अफ इन्डियान कन्स्टिट्यूशन दैट्स वाइ मा डिसिसन लायो जोङो बेहाय मा डिसिसन लायो अनारेबल हाइकर्टआ बेथ' 11 तारिखआवसो नायनो मोनगोन जोङो नायनो मोनगोन दा जिहेतु प्रमोद बर'खौ चिफ होननानै डिक्लेयार खालामबाय आरो एबसुलुट मेजरिटि मोननाय जाबाय होननानै बुंनाय जाहैबाय दा बेखाय बिथाङा दा समाव चिफ जाना थानांगोन 11 तारिखखौ नेनायनि बाथ्राथ' फैया 11 जाहोन नेनायनि बाथ्रा फैया बेथ' हाइकर्टआव माने माबा थांथ'वाखै हाइकर्टआथ' फाइनाल डिक्लेयार हराखै हाइकर्टआ जिहेतु डेट सिलेक्शन खालामबाय माने डेट फिक्स खालामबाय जे 11 तारिखआवसो बे माबा खालामगोन 26 तारिखनि अन अर बिफोर 26 डिसेम्बर बे जाहैबाय प्रोटेस्ट लानाय प्रोटेस्ट जानाय लानाय ओमफ्राय फैगौ 11 तारिखआ डेट फिक्स दं बे केसनि हियारिंआ आरो जाफिनगोन ताने फैगौ 11 जानुवारिसिम माने प्रमोद बर'आ दा चिफ नंथ'आ प्रमोद बर'आ दा चिफ माने बेहाय गभर्नरा मा कनसाइनमेन्ट होबाय दा गभर्नरा जुदि होबायबाथ' बास जाबाय 11 तारिखआव हाइकर्टआ मा अर्डार होयो बेखौबो नायनांगोन आरो ना गभर्नरा जुदिबा गभर्नरथ' होखाबाय थांनाय 15 डिसेम्बर खालि 15 डिसेम्बर खालिनो गभर्नरा गाव गैयालासेनो गावनि माने रिप्रेजेन्टेसना बेखौ एलाउ खालामदों आरो आसामनि चिफ सेक्रेटारिया बे समाय लाहोनो दा बे हिसाबैहाय माने गभर्नरा एपइन्ट खालामदों आरो बे गभर्नर एपइन्टमेन्ट खालामनायखौनो बेस खालामनानै हाग्रामा महिलारिया रिट पिटिसन होबाय जे बियो माने भइड जानांगौ आरो बेखौ लानानै हाइकर्टआ मोनसे भार्डिक्ट होबाय 20 तारिख खालि जे माने 22 तारिख खालि जे 26 तारिखनि गेजेराव 26 डिसेम्बरनि गेजेराव कम्पोजिट प्रोटेस्ट लानायनि गेजेरजों माने माबा खालामनांगौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेनि सेटेलमेन्टखौ 11 जानुवारियाव खालामनाय जागोन दा गोनो गोथो बे जादों जे जिहेतु हाइकर्टआ 11 जानुवारियावसो जुदि सेटेल खालामगोनबा एबा डिसिसनखौ होगोनबा दा ओरैहाय देरहानानै दङ प्रमोद बर'आ दा अब्ला बिथाङा एन्जय खालामनो हागोन ना हाया माने माने बिथाङा चिफ हिसाबै एन्जय खालामनो हागोन ना हाया बिथाङा बै समसिम चिफ हिसाबैनो जागोन जिहेतु गभर्नरा बिथांखौ एपइन्ट खालामबाय चिफ हिसाबै अटेकिंबो लाबाय खिन्थु बिथांनि चिफ जानाया बै दिनखालिसो फाइनाल जागोन बै दिनखालि जुदि कर्टआ बुंबायबा नङा बे चिफखौ मोननो हाया होनोबा बै दिननिफ्राय बिनि चिफआ गैला बै समसिमहालागै जिहेतु बिथांखौ इलिगेलि हक बा लिगेलि हक जिहेतु गभर्नरा भुलानो जा हुद्दआनो जा बिथांखौ चिफ हिसाबै सायख'बाय नालाय आरो बिथांमोना अटेकिंबो लाबाय नालाय दा बे हिसाबै बै समसिम चिफ जागोन आरो बैयाव केसआव देरहायोबाथ' बे कन्टिनिउआनो थाबाय खिन्थु बेनि बिथांनि चिफ जानाया बै अर्डारनि सायाव सोनारगोन ओइदिनखालि जुदि बिथाङा चिफ नंला होनोबा ओइदिननिफ्राय बिथाङा चिफ जानाय नंला आच्छा दा बिथाङा एक्टिभिटिनि बेलायाव दा बेवहाय हाइकर्टआ होनदों जे जेबो खामानि माने माबा लानो मोना स्किम माने जेबो खामानि मावनो मोना माने खामानि मावनो मोनथ'नाय नङा आरो जि एपइन्टमेन्टबो होदोंमोन जि माने नमिनेटेड एमसिएलएफोरखौ जि एपइन्टमेन्ट होदोंमोन अनारेबल माबानायफोरा गभर्नरा 6 जन 7 बेफोरखौथ' माने स्टप खालामबाय बिसोरखौथ' एखौ माने हानाय नङा बिसोरबो एखौ खालामनो हानाय नङा दा अब्ला माने प्रमोद बर'आ चिफ जानानै दा समावहाय फैगौ
11 जानुवारिसिम जेबो फान्ड इउटिलाइज खालामनो मोना बे एबसुलेट जाहैगोन हाइकर्ट जिहेतु बे माने मेटारा हाइकर्टआव पेन्डिं जाना दं बे गेजेराव जि माने अर्डार ओंखारदोंमोन बेथ' एड इन्टारिम अर्डारमोन एड इन्टारिम अर्डार माने एड इन्टारिम अर्डारनि डिरेक्सन हिसाबै प्रटेस्ट खालामबाय दा फाइनाला जाहैगोन 11 तारिख अच्छा शिफ्ट जानाया साबजुडिस जानानै दं जायखौ साबजुडिस होनो थारमाने बिसाराधीन बिसार खालामगासिनो बिनिखौ बेनो हसायै बियो शिफ्ट जामारगोन ना जामारा बेखालि फाइनाल जागोन दा बे हिसाबै बिथाङा शिफ्टनि गस्ला बा जि माबाखौ मोनदों डिजिगनेसनखौ जुदियाव मोनदों थेवब्लाबो बिथाङा पावारखौ मोनाखै अच्छा ना अलरेडी बिथांनो एस्कर्ट होनाय जादों आरो बिथांनो अफिस होनाय जादों अफिसखौ मोनदोंब्लाबो एस्कर्टखौ मोनदोंब्लाबो जिहेतु प्रटोकल मोनसे थायो जे शिफ्ट जायोबा बेबायदि मोननांगौ सिकिउरिटि होनांगौ अफिस मोनसे होनांगौ नाथाय बिथांनो शिफ्ट जानानै जेसेबां फैसा बा फान्ड इउटिलाइज खालामनांगौ बा अफिसियेल सिगनेचार होनानै बबेखौबा भैलिड इनभैलिड खालामनांगौ बे गोहोखौ होनाय जाया अच्छा एक्सप्लेनेशन अफ प्रोटेस्ट एंड कम्पोजिट प्रोटेस्ट बाय अनारेबल हाइकर्टआ बुंनाय जादों जे कम्पोजिट प्रोटेस्ट खालामनांगौ अच्छा कम्पोजिट प्रोटेस्ट आरो प्रोटेस्टनि गेजेराव मा फाराग दङ बेहाय कम्पोजिट प्रोटेस्टआ जि माने भटिं सिस्टेम जि भटिं सिस्टेम जि जादोंमोन माने जि नांगौ इयाव दंमोन कम्पोजिट प्रोटेस्ट माने क्लियार जादोंमोन माबायावसो जों केसल' दं हाइकर्टनिफ्राय हाइकर्ट सुप्रिम कर्टनि केसल' दं बेहायबो माने मेरला मेरलि केसल' दं कम्पोजिट प्रोटेस्ट आरो जेनेरेल प्रोटेस्ट जि माने हाइकर्टआ जि अर्डार होदोंमोन बेहायथ' होदोंमोन प्रोटेस्ट खालामनो होदोंमोन ओमफ्राय बेहाय जि जानायाथ' जि प्रसिडिउर हिसाबै जि जानाया बेथ' जाबाय आरो कम्पोजिट प्रोटेस्टआव जि सिस्टेम थायो जि भटिं सिस्टेम थायो ये भटिं सिस्टेम प्रोटेस्टनिफ्राय एसेल' स्पेसियेल माने आलादा थायो आरो जि माने भटिं सिस्टेमा एसे माबा थायो ओमफ्राय जि सिलेक्शन प्रसिडिउर एसे माने आलादाबा थायो आरो प्रोटेस्टआव जि माने जोंनो जि अर्डार होदोंमोन बेखौथ' सोरनो प्रोटेस्टनो थाखायसो अर्डार होदोंमोन जोंनि जि जाबाय बेथ' जाबाय इयावथ' बुस्थुआ जिहेतु हाइकर्टआव पेन्डिं जाना दं बे फाइनाल जाहैगोन जों फैगौ 11 जानुवारि फाइनाल जाहैगोन जि एड इन्टारिम अर्डार फैदोंमोन गेजेराव बेनि माने डिरेक्सन हिसाबै जोंनि प्रोटेस्ट जाहैबाय आच्छा जेनेबा कम्पोजिट प्रोटेस्टनि खोथा बुंबाय थानाय जादों कम्पोजिट प्रोटेस्टआ बेहाय क्लियार खालामाखै बेजों बे केसाव माने क्लियार माने खालामाखै इयावसो प्रोटेस्टनि खोन्थाखौ सो बुंदोंमोन प्रोटेस्टनोसो इयावसो बुंदोंमन जोंनि इयो माबामोन प्रोटेस्टसोमोन बे आरो प्रोटेस्टआ फल' आप जाखोना जादिया थांनाय 24 तारिख खालि फल'आप जाहैबाय खिन्थु जि प्रसिडिउराव जानांगौमोन एसे माने दावरावबो जादोंमोन जे सान्ति मथे फेयार एन्ड फेयारलि जि जादोंमोन जे फेयारलियानो जायाखै अच्छा फेयारलि जायाखै अच्छा माबोरै जानांगौ बेनो थाखाय माने फ्रि एन्ड फेयारलि जायाखै इखो जों गेजेराव माने बुंबानो जानाया मोजां जागोन मानो फ्रि एन्ड फेयार जानाय होनाखिसै थांनाय 24 डिसेम्बरनि बे कम्पोजिट हाइकर्टनि अर्डार माने आई एम देयरफॉर ऑफ द व्यू दैट ए कम्पोजिट प्रोटेस्ट शुड बी हेल्ड ऑन और बिफोर 26/12/2020 अनारेबल हाइकर्टआ बे हाइकर्टनि अनारेबल जस्टिसआ बेबायदि अर्डार होदोंमोन जोंनि दि जानाया इथ' जाबाय दे नाय इयो फ्रि एन्ड फेयार जानांगौमोन प्रोटेस्टनि सिगां मा जादोंमोन माने इलेक्टेड मेम्बारफोरा देरहानायनि उनाव बे गुवाहाटीयाव बिसोरखौ कनफाइन खालामनाय जादोंमोन बेनिफ्राय शिलंआव लांजादोंमोन शिलंनिफ्राय क'क्राझाराव लांजादोंमोन बेयावथ' एक्सु माने माबा गैयामोन ना फ्रिडम गैयामोन बिसोरो देरहानायनि उनाव सिफ बानायनो सोरखौ पसन्द खालामगोन
बेहायथ' एसे फ्रिनेस हरनांगौमोन बिसोरो पाब्लिकजों रायलायनानै बा हयथ' समस्थियाव फैनानै नङाबाबोथ' जे सिचुएसनाव बेस खालामनानै जि डिसिसन लानांगौमोन बे डिसिसन लानायनि जि फ्रि एन्ड फेयारनेस बेफोरखौ होजायोमोन बिसोरो बेहाय जों पलिटिकल सिस्टेमा डेम'क्रेसि सिस्टेम बे सिस्टेमा जि जाबाय बे प्रटेस्ट जानायाथ' बेथ' आलादा खिन्थु प्रटेस्ट जानायनि जे सिचुएसन दंमोन बेथ' डेम'क्रेसिनि थाखाय बहुत डेन्जार बे जोंनि आसाम एसेम्ब्लियाव गेजेराव जाबाय थायो पार्लियामेन्टआव मालाबा जाबाय जिखौ माने हर्स ट्रेडिं बुंबाय जायो आरो बे हर्स ट्रेडिंखौ गिनानैसो बे खालामदोंमोन ना आच्छा जों जि फ्रि एन्ड फेयारनेस जि माने भटिं सिस्टेम जानांगौमोन जि सिलेक्सन सिस्टेम जानांगौमोन आंनि पार्सनेल मथे जायाखै खिन्थु बेहाय जि सिस्टेम दं आखाइ थिखांनाया भइस रेज खालामनाया आरो भेलट होनाय माने एभेलेबल माबाबो दं बयबो दं सिलेक्सन खालामनाय बयबो दं बेनिफ्राय बिसोरो आखाइ थिखांदोंमोन बिसोरनो बे लाइनाव बिसोरो थिग दं आच्छा जोङो गोबांथार सावरायदों बे इस्युआवनो आदा गेजेराव बुस्थुखौ जोंनि एखौना जों जे क'क्राझाराव जि मावदोंमोन जों जा थांनाय 24 तारिखआव जि जाबाय बे कम्प'जिट प्रटेस्टमोन आच्छा प्रटेस्ट खालामनांगौ कम्प'जिट प्रटेस्ट प्रटेस्टआ माखौ बुङो आरो जेनेरेल प्रटेस्टआ माखौ बुङो आच्छा जेनेरेल प्रटेस्ट जोंखौ माने अर्डार होनोमोन सिगां बुंदोंमोन जे प्रटेस्ट होदोंमोन नङा आसलते कम्प'जिट प्रटेस्ट होदोंमन जि एसेम्ब्लिनि थाखाय जि एसेम्ब्लियाव जि जायो जे माने कर्नाटकनि माबायावसो जादोंमोन प्रटेस्टआ एसेम्ब्लिनि सिस्टेमाव जि जादोंमोन माबायावसो बाहेरायाव आसामनि बाहेरायाव जेदोंमोन माबा जादोंमोन कर्नाटकआव जि जादोंमोन बेखौनो प्रटेस्ट बुंनाय जादोंमोन बेहाय आच्छा दा आं सोंबाय थानाय जादों प्रहलाद बसुमतारी general protest and composite protest what is the difference general protest जाहैबाय जेनेबा पार्टी वाइज खालामनायनिबो खोथा फैयो दा बेयाव कम्पोजिटआव फ्रि अल आर फ्रि बे गासिबो फ्रि ओमफ्राय दा बे हिसाबै दा नोङो फ्रियैनो नोङो भटखौ होनो हागोन नों सोरखौ बासिनो बे हिसाबै नों माबाखौ माबानो हागोन बाहायनो हागोन दा जेनेबा बेनि थिन लाइन अफ डिफारेन्सआ जाहैबाय जेनेबा प्रटेस्टफोरबा पार्टीनि डेम'क्रेटिक कान्ट्रियाव पार्लियामेन्टारि सिस्टेमाव पार्टी लाइनजों खारो दा बेयाव जोंनियाव पार्टीयाबो माखासेया मा होनो इलेक्शन कमिशनजों रिकगनाइज्ड पार्टी नङा फ्राय बिपिएफनि अनगायै माखासेया दासिम सिम्बलखौ मोनगोन रिकगनाइज जायाखै बिपिएफआ रिकगनाइज जाबाय पलिटिकल पार्टी हिसाबै रिकगनाइज जाबाय ओमफ्राय बे माखासेया इलेक्शन कमिशननिफ्राय सिम्बलखौ मोनगोन इलेक्शन गेलेनो नाथाय बियो पार्टी हिसाबै रिकगनाइज जायाखै बिसोरखौ इन्डिपेन्डेन्ट हिसाबै हमजोबनाय जायो दा बे हिसाबै इन्डिपेन्डेन्ट नालाय दा उदां जाजोबनांगौ बयबो आं सिम्पल लेंगुवेजजों बुजायनो थांदों दा गासिबो उदां फ्रि नोंनि गोसो नों सोरखौ बासियो नों सोरखौ बासिनानै लायोला बेयाव पार्टीजों खोथा गैया खारन ओरैनोबा जोङो बे साधारन माबायावबा पार्टी लाइनजों खारनायखौ नुगोन जेनेबा मा होनो बिजेपिया बिजेपि लाइनजों थांथारनांगन ओमफ्राय बिपिएफनि माबाजों थांगोन बेयावनो हुइप जारि खालामलायनायनि खोथायाबो फैयो पार्टी हुइप्स जायखौ होनो पार्टीनिफ्राय बिथोन थाथारनांगोन नों अबावनो होथारनांगोन बे जुदि थाङोबा बारलाङोबा बेयाव आरो मोनसे एन्टि डिफेक्शन ल मोनसे फैदेरबावो बे लाइनजों आयेना बे लाइनथिंबो थांगोन दा जोंनिया जाहैबाय बेयाव पलिटिकेल पार्टी हिसाबै रिकगनाइज मोनसेल' ओमफ्राय दा ओरैनो मोनसे मोननै हमनांगोन जोङो बिजेपिखौबो हमनांगोन दा ओमफ्राय बेयाव माखासे कंग्रेस दङ सासे दंमोन दा बे हिसाबै दा बै माखासेयाथ' पार्टी गैयि गोजाजोब पार्टी गैया नालाय बिसोरो इन्डिपेन्डेन्ट नालाय बिहा पुरा उदां जेजों सोरनो होयो सोरनो होआ बे बिनि खोथा दा बेखायनो कम्पोजिट ज'यैनो ज' जानानै बेयाव लिडारखौ बासिनाय बे जाहैबाय
कम्पोजिटनि खोथाया बिदि फैबाय ओमफ्राय सिम्पलि फ्लोर टेस्ट बा बे Floor. बेबो अलमोस्ट Party wise. एखेयानो Party खिन्थु wise. नों पार्टि लाइन Party line खारथारनाय आव जाहैगोन थांगोन। Party line आव थांगोन। पार्टि लाइनजों थांगोन आच्छा दा हटेल लिलिनि खोथा मख'नाय जादों हटेल लिलियाव गोबां सान माने दोनहै जाहैबाय इपिपिएल बिजेपि आरो बिएसपि नि एमसिएलएफोरखौ आरो बिसोरखौ उन समावहाय लांदों शिलंआव आरो बिनि उनावहाय लाबोफिनबाय गुवाहाटीयाव हटेल रेडिसन ब्लुआव दोनफैबाय दा बेफोरो क्राइमाव गोग्लैगोन ना गोग्लैया क्राइमाव जुदि क्राइम होननानै जुदि बा बे अफेन्स जुदि अफेन्स बा क्राइम लाइनजों जुदि थांनोबा जाय केन्डिडेट बे रेजिस्ट खालामनांगोन जे आंखौ कनफाइन खालामदों आंनि इच्छा बिरुद्धे बेयो आंखौ बेयाव लाखिनानै खालामदोंमोन रंफुलि कनफाइनमेन्ट आंखौ रंफुलि बेयाव कनफाइन खालामनानै दोनदों आंखौ आंनि गोसो मथे थांनो होआखै बियो होननानै बियो अबजेक्सन बा एलिगेसनखौ लाबोनांगोन एलिगेसनखौ गाव लाबोनांगोन होमब्ला बे क्राइमनि खोथाया दा बय फैबाय जे दानिया हर्स ट्रेडिं खोथा फैदों हर्स ट्रेडिंनि थाखाय दोनखोमादों हर्स ट्रेडिं मोनसे ल' गोलैफैबाय बेयो माबामोन डेम'क्रेटिक सिस्टेमनि मोनसे आनहेल्थि सिस्टेम आरो आनहेल्थि एन्ड डेन्जारास माने माबा फैदों जे हर्स ट्रेडिंआ मानसि सासेया बा मेम्बार सासेया देरहाबाय मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय बेखौ माने जोंखौ जि माने एजि लेंगुवेजआव हर्स ट्रेडिं बुंनाय जायो बेखौ लांगोन लानानै फैसा पाति हरनानै बिसोर बायना लानानै बेलेगा सरकार बानायगोन बिसोर गिनानै बिसोरखौ कनफाइनमेन्ट खालामबाय दंमोन नोङा ओरैनो बेलेग खामानियानो दंमोन बिसोरखौ जाहाथे एज इउजुवेलि जि बुजिनाय मथे जे हाग्रामा महिलारिखौ गिनानै बिसोरखौ कनफाइन खालामदोंमोन ओंखारनो फैयोबाथ' हाग्रामा महिलारिखौ आं गावसोर थाङाबाथ' हाग्रामा महिलारि माबायदि थांगोन बेनि थाखाय बिसोरखौ जि कनफाइन खालामदोंमोन बेथ' डेम'क्रेसिनि थाखाय भेरि आनहेल्थि सिचुएसन आनहेल्थि कन्डिसन सिस्टेम बेफोरखौ बिसोरो देरहानायनि उनाव दा बेनि थाखाय जेनेबा नोंथांमोना बुंबाय आनहेल्थि सिचुएसन बेयो बे आनहेल्थि जेनाखि परिबेस बा थासारि बा एक्टिभिटि दा बेनि एगेन्स्टै बेवहाय माने आयेनाव मा बुंनाय जायो ल' दं बेहाय ल' दं खिन्थु अबजेक्सना रेज खालामनांगौ सोर गावसोरसो अबजेक्सन रेज खालामनांगौ जे आंनो रंफुलि कनफाइन खालामजादोंमोन आंनि इच्छा माने इच्छानि एगेन्स्टआव आंनो कनफाइन खालामजादोंमोन बेनि थाखाय सेक्सन दं आइपिसिआव सेक्सन दं 342 दं 342 आइपिसि बेहाय 343 आइपिसि बेहाय माने लं टाइम खालामबाथ' 340 माने 3 गोलैयो बेहायबो दं सर्ट टाइम खालामबाथ' एसे खम गोलैयो लामायाव थांनाया रंफुल कनफाइन खालामबाथ' अबजेक्सन माने अब्लिगेसन खालामबाथ' 341 फैयो बेहाय माबा दं खिन्थु अबजेक्सना गावसोरसो खालामबाथ' जे याव माबा खालामजागोन हर्स ट्रेडिंनि मा आयेन दं हर्स ट्रेडिंनि बेबायदि थोंजों डाइरेक्ट आयेन गैया खिन्थु कारापसननि माबायाव गोग्लैगोन बेयो एन्टि कारापसन जे माने प्रिभेन्सन अफ कारापसन एक्ट बे माबायाव गोग्लैगोन ओमफ्राय बेयावनो बे मेनलि माबा जादोंमोन हावाला केसखौ जों मख'नो हायो जेएमएम झारखन्ड मुक्ति मोर्चा बे नरसिम्हा रावनि दिनाव बे शिबु सोरेन लालु प्रसाद यादव मोनहा आल्टिमेटलि बे टाइमाव ब्राइब तारमाने जि माने थाखा घुस लानाय बे घुस लानायानो हर्स ट्रेडिंथ' बेखौ घुस होनानै मानसिखौ बायना लायो मेम्बारफोरखौ बायना लायो बे हिसाबै दा बे बिथिङावबा आयेननि बुङावबा नों कारापसन बे प्रिभेन्सन अफ कारापसन एक्ट बेनि माबायाव फैगोन ओमफ्राय बे ट्रेनजेक्सननि खोथायाबो फैगोन बेयाव जेनेबा नों हावाला बा बेलेगनि थ्रुयै फैसाखौ लानाय मानायनि खोथा फैगोन दा बेयाव थोंजोङै जेनेबा माबाखौ इलेक्सनजों रिलेटेड बा बे सिस्टेमजों रिलेटेड थोंजों आयेन दासिम गैया जायनि थाखाय बे सिचुएसना भारताव जागासिनो दङ दा जोङो बे सिचुएसनखौ नुजेनदोंमोन कर्नाटकआव बेनि उनाव जों नुबाय मुम्बाइआवनो महाराष्ट्रनि खोथायाव फैबाय दा ओमफ्राय दा जों फैयै जों नुबाय जोंनि बड'लेण्ड माबायाव आसामाव फैनानै बड'लेण्डनि माबायावबो जों फिसा मोनसे काउन्सिलनि माबायावबो बे सिचुएसनखौ नुनाय जादों आरो
बे जिनिसा मोनसे ट्रेन्ड फैबाय थादों जों नुनो मोनदों जे प्राय कोआलिशन गभर्नमेन्ट थारमाने कोआलिशन गभर्नमेन्ट जेब्ला जागोन बेबा रावबो एबसुलुट मेजरिटी जुदि मोनाब्ला बे नैबे सिचुएशना जाबाय थानायनि मोनसे परिस्थितिया नुजायो जिहेतु नोंबो एबसुलुट नङा आंबो एबसुलुट नङा डेट मिन्स नोंबो रिक्वायर्ड नाम्बारनि मोनाखै आंबो मोनाखै जिहेतु होमबाना बै नम्बरखौ जों बोरै मोनहैनो ओरै मेजिक नाम्बार खालामनानै बे मेजिक नाम्बारखौ मोननो थाखायनो सोरखौबा बायनाय सोरखौबा फुस्लायनाय बेबायदि सिस्टेमा जाबाय थादों आरो बे मोनसे पार्लियामेन्टारि सिस्टेमनि मोनसे ड्रबेकनिनो पार्टखा बियो बे डेमोक्रेसि बा पार्लियामेन्टारि सिस्टेमनि मोनसे पार्टखा बे एकदम ड्रबेकखा आरो बेखायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोजोर बोनायासो गोनांथि दङ दा सोरबादि मानसिखौ बेनि गावनि थान्दै हिसाबै सायख'हरो जाय मानसिया इथिक्स होननाय जिनिसखौ बुजिया बा जाय मानसिया आदर्श होननाय जिनिसखौ मिथिया बेबादि मानसिखौ जुदि जोंनि रायजो राजाफ्रा जुदि सायख'हरदोंबा जों बेबादि सिचुएसनखौ नुखागोनानो मानोना बै मानसिया जुदि गोसो गैयाबा बे बायजानोबो थांनो नाङामोन आरो बायग्रायाबो बेखौ बायनो नाङामोन मोननैबो थागोन बायग्रायाबो बायजाग्रायाबो मोननैनिबो कनसेन्ट थागोन नालाय बायग्रायाबो गावनि बिबेकखौ साननानै बा आदर्शखौ रैखा खालामनानै बेखौ बायनो नाङामोन बा बायनो थांनो नाङा आरो बायजाग्रायाबो आदर्शनि खोथाखौ दहाय होनानै गाव जिहेतु बेसेबा बुरजा मानसिनि थान्दै हिसाबै फैदों जिहेतु गावखौ आदर्श हिसाबै गाव दैदेनगिरि हिसाबै मानिनानै लायो हिसाबै बे जिनिसखौ गोसोआव लानानै बेयो बायजानोबो नाङा आरो बायग्रायाबो बायनो थांनो नाङा बेनिफ्राय बेनि गेजेरावनो जेरै कम्पोजिट फ्लोर टेस्टनि खोथाखौ बुंदों बेनि गेजेरावनो जायनो साबसिन लिडार जायखौनो साबसिन मोजां मोनो बा सोरजों बांसिन मेजरिटि जाहैगोन सोरजों थानो बेखौ थिग खालामलायनानै लानायासो गोनांथि दङ दा बेयाव आयेननि बिथिंथिं नोजोर होनानै जों नायोब्ला नुनो मोनो बेयाव थोंजों आयेन गैया बेयाव आदर्शनिसो खोथा फैदेरगोन जे पार्लियामेन्टारि कनभेनसननि खोथा दङ बे जिनिसा फैगोन दा बे हिसाबै पार्लियामेन्टारि सिस्टेमाव बेनो जायनो मेजरिटि मोनो बिसोर गभर्नमेन्टखौ बा सरकारखौ दानो हायो आरो बेनि लिडारानो गोरा जायो जेनेबा प्राइम मिनिस्टार बा चिफ मिनिस्टार बा जोंनि बा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बेबायदि जायो जिहेतु दा बे जिनिसखौ नोजोर बोनांगोन आरो जिहेतु बेयाव थोंजों आयेन गैयाबाबो माखासे कनभेनसन जायफोरखौ पार्लियामेन्टारि कनभेनसन बा कनस्टिटिउसनेल कनभेनसन होननानै बुङो दा बे जिनिसखौ दहाय होनानै जाय सोद्रोमा जाय थान्दै जाय माने इलेक्टेड जिहेतु आं दहायनो बुंखादों जे बेयो मोनसे गिदिर बिबान लानानै फैदों बे गावखौ उपलब्धि खालामनो हानांगोन गाव बिबेक सिन्था खालामनो हानांगोन होमब्लासो बे पार्लियामेन्टारि सिस्टेमनि डेमोक्रेटिक सिस्टेमनि जि माने इनस्टिटिउसन बा फसंथानफोर बेफोर थांनानै थागोन आरो बे सिस्टेमा मोजाङै मोजां सालायलांनो हागोन फजल हक हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपि बा दाबि खालामबाय थादोंमोन जे बेरडनि गेजेरजों बे कम्पोजिट प्रटेस्टआ जानांगौ बेयो बेसेबां गुरुत्व बेहाय कम्पोजिट फ्लोर टेस्टआ जों सिगां जे रायलायदोंमोन फ्लोर टेस्ट आरो कम्पोजिट फ्लोर टेस्ट बेहाय कम्पोजिट फ्लोर टेस्टआ जाना दं बेबायदियानो while there is no another while composite floor testa बेबायदियानो more than one person माने सासेनिफ्राय बारा आरो दाबि खालामबाय दं जों सरकार बानायगोन बे स्पेसियेल सेसन मोनसे लेंहरनानै स्पिकार सिलेक्शन खालामनानै गभर्नमेन्ट माबा सिस्टेम दं कन्स्टिटिउशनल सिस्टेम दं बे गभर्नर मे कल ए स्पेसियल सेशंस टु एसेस हु हैज द मेजॉरिटी the majority is counted based on those present and voting and this can be done through voice vote also माने voice माने जों सापर्ट बुंथिनायनि गेजेरजों माने बुंनाय जाना दं बेहाय जिहेतु जोंनि कम्पोजिट प्रटेस्टआव जाना दं माने सासेनिफ्राय बारा दंमोन जे आं सरकार बानायगोन बिथाङा बुंदोंमोन आं सरकार बानायगोन बेहाय अपेनाव आदा बुंनाय मथे जिहेतु माने अपेन जाना दंमोन बेनिफ्राय सिलेक्शन सासेखौ स्पिकार हिसाबै बा गभर्नर काउन्सिलबो थानो हागौ सिनियर मानसिखौ स्पिकार बानाय
बानायबो हायो ओमफ्राय गभर्नराबो गावसोरबो थानो हायो लिंहरनानै सोर माबा खालामगोन बेखौ सिलेक्शन खालामनो बिसोरो आखाइजोंबो आरो भइस रेजिं खालामनायजोंबो माने सापर्ट हरनो हायो जे जों अमुकखौ सापर्ट खालामो बेबायदिबो खालामनो हायो बेहाय दं हाग्रामा महिलारिया जि दाबि खालामबाय दं बेहाय दं बिसोरो माने सिस्टेमा बेनि मथे बिथांनि मथे सिस्टेमा गैयामोन बेयो सिस्टेमा जायामोन थारमाने बेथ' माने हाइकर्टआव पेन्डिं जानानै दं बे हाइकर्टआव बुस्थुखौ बेखौ इन्टारप्रिटेसन माबा खालामनानै बुस्थुखौ माने एग्जामाइन खालामगोन जे सिस्टेमा माबायदि जादोंमोन हाइकर्टनि मथे माबायदि इन्सट्राक्सन दंमोन हाइकर्टनि मथे माबायदि इन्सट्राक्सन दंमोन बिसोरो खालामनाया माबायदि खालामदोंमोन बेखौ गासैखौ नायनानैसो हाइकर्टआ माने अनारेबल हाइकर्टआ फैगौ 11 तारिखआव मा डिसिसन लायो माने नायनांगोन जोङो आरो वेटिं खालामनांगोन हाइकर्टनि जिहेतु बुस्थुआ माने साबजुडिस जाना दं दा बेलटनि खोथा बुंनाया मानो फैथाखै बेलटनि बिसोर दाबि खालामबायसो दं बेहाय लिरनाय दं कम्पोजिट माने फ्लोर टेस्ट आरो फ्लोर टेस्ट बेहाय बेलटनि खोथा बुंबाय दं बेबो मोनसे सिस्टेम दं बेहायथ' लिरनायाथ' भइस रेजिंनिबो लिरनाय जाना दं बे दाबिसो खालामबाय दं बे दाबिखौ हाइकर्टआ अनारेबल हाइकर्टआ बेसेबां मानिगोन आरो अनारेबल जास्टिस जायनाव केस दं बिथांमोननि नजराव बुस्थुआ कारेक्ट जाबाय ना इनकारेक्ट जाबाय माने रं जाबाय बेखौ बेलटबो मोनसे सिस्टेम दं भइस रेजिंबो मोनसे सिस्टेम दं आखाइ थिखांनोबो मोनसे सिस्टेम दं बेखौ जि भइस रेजिं खालामदोंमोन ना आखाइ थिखांदोंमोन बिसोरो बेखौ बेसेसिम मानिगोन मानिनाय अनारेबल हाइकर्टआ मा अर्डार होयो 11 तारिखआव जों नायनांगोन आरो 11 तारिखनि सिगांसिम नाम्बारथ' बे अर्डारखौ फाइनाल जानायनि सिगांसिम जों एबसुलेट बुंनो हाया रावखौबो एबसुलेट बुंनो हाया आच्छा मोनसे खोथा जादों जे हाग्रामा महिलारिया बेखौबो क्लेम खालामदों जे जेब्ला एसेम्बलि जायो अब्ला माने फ्लोर टेस्ट लानाय जाथ'वाखैमोन बे समावनो प्रोटेम स्पिकारआ माने माबायो हांख्रायो मुंखारियो जे अनारेबल चिफ अफ बिटिसि अनारेबल चिफ अफ बिटिसि प्रमद बर' आरो बेखौनो लानानैनो बिथां बे एसेम्बलि हलाव दावराव दावसिया जायो जे जेरावहायनोखि माबा फ्लोर टेस्टआ जायाखै बेयावनो माने बेखौ थिबनो मोननाय जायाखै मोनसे टेकनिकेलि मोनसे गोरोन्थि बिदि होननो मोनामोन माबा मथे आसलते आरो मोनसे बिथिंथिं सानोबा होननो हायो नैबे कारनाव कन्फिडेन्स मसन बा नो कन्फिडेन्स मसन जि कन्फिडेन्स मसननि खेत्रआवबा जुदि एक्जिस्टिं जुदि शिप जानानै दंखायोबा आनटिल डिसप्रुभ बेनो बे थाबाय थागोन माने बेयो जुदि दंखायोमोनब्ला बे दंखायोमोनबा बेनि सायाव जोंहा फोथायनाय गैला होननानै बुङोबा बेनि थाखाय बै मानसिया शिप हिसाबै बैखौ गाबज्रिनांगोन आरो नों बैखौ शिप नंला होननोसो बुंनो थांगासिनो दङ दा जिहेतु नों बुंनो थांनायावनो दा बे बुंनो थांनायनि मोनसे प्रसेस बे प्रसेसआव जिहेतु बेयो दासिम एनाउन्समेन्ट जाजासिम बेयो शिपैनो दं दा बे बिथिंथिंबा बे थिगैनो थागोन दा समावहाय प्रमद बर'आ माने जिहेतु गभर्नरनि एपइन्टमेन्ट लानानै दङ चिफ जाना दङ आरो हाइकर्टआ होनदों बे चिफ जाथ'नो मोनाखै फैगौ 11 जानुवारियावसो माने बिनि सेटेलमेन्टखौ खालामगोन माने फाइनाल सलुसनखौ होगोन दा बे हिसाबै बेखौ प्रोटेम स्पिकारा माने अनारेबल चिफ अफ बिटिसि बुंनाया प्रजेज नंगौ नङा अनारशिप बुंनाया प्रजेज जागोन किन्तु बे जिहेतु आन्डार साबजुडिस दं बे फांसन मावनाया माने फांसनारि जानाय एबसुलेट जाहैगोन 11 तारिखनि उनावनिफ्राय हाइकर्टनि फाइनाल जि भार्डिक्ट फैगोन बे भार्डिक्ट फैनायनि उनावनिफ्रायसो माने एकदम फुल एन्ड फाइनाल जाहैगोन ना बे खोथाखौ आं दाजाबदेरनो लुबैदों जे जुदि हाइकर्टनिफ्राय स्पेसिफिकेलि जुदि बुंनाय दंखायो जे प्रमद बर'आ दासिम शिप नंथ'आ होननानै जुदि बुंनाय दङब्ला किन्तु बेयाव बिथांखौ शिप हिसाबै गाबज्रिनाया गोरोन्थि जादों गाबज्रिनामोन आरो बेखौनो बेस खालामनानै बिपिएफनि एमसिएलएफ्रा हुलसुल खालामबाय दा जुदि
हाइकर्टनि अर्डाराव बे सोदोबा जुदि दङमोनब्ला बे बाथ्राया जे बिथाङा दासिम सिफ नङा होननानै जुदि बुंनाय दङब्ला खिन्थु बे गोरोन्थि जादों खिन्थु जेबो बुङाबालानो गावसोर सानदों जिहेतु प्रमद बर'नो दासिमबो माने एग्जिकिउटिभ पावारखौ होनाय जायाखै थारमाने डिसिसन लानो हानाय बा माबा मोनसे खामानि मावनो हानाय पावारखौ जिहेतु होथ'वाखै बेखायनो बे सिफ नङा होननानै साननानै लादोंब्ला बिदिल' साननानै लादोंबा हाइकर्टनि अर्डार गैयाबालानो नाथाय बे गोरोन्थि जागोन बे सिफ होननानै गाबज्रिनायाव बे थिगैनो थानाय जागोन थारमाने बेवहाय कन्ट्रडिक्सन जाहैबाय आरो हाइकर्टनि अर्डारानो कन्ट्रडिक्सन जायो होननानै बुंनाय जादों होनना बुंनाय जादों जेरैहाय बारग' रिजाइनेसन होदों बिथां MP बिबाननिफ्राय बिजु दैमारि बिथाङा माने 24 खालारखालि फुंबिलियाव खौरांगिरिफोरनि सायाव बुंनाय जादों जे माने हाइकर्टनि जिनिखि अर्डार बेयो माने एसे कन्ट्रडिक्टरि आरो BTCनि आयेनखौ माने हाइकर्टआ माने मोनथिया आयेन बिजिबिखौ मोनथिया बेखायनो बे रोखोम अर्डार जादों बे अर्डार फैनो नाङामोन बिदि बुंनाय जादों दा बे हिसाबैहाय माने हाइकर्टनि अर्डारखौनो कन्ट्रडिक्टरि होनना बुंनाय जादों जेब्ला दा बे कनक्रिट नङा जाहैबाय होमब्ला दा हाग्रामा महिलारिया क्लेम खालामबाय जे माने प्रमद बर'खौ चिफ हिसाबै गाबज्रिजेननाया बा समर्थन खालामनाया इनाय जादों स्पिकारनिया ओरै बुंबाय आरो बेराफारसे माने UPPL एबा BJPनि फारसेनिफ्राय बुंबाय बिथाङा जिहेतु एपइन्टमेन्ट मोनना दं गभर्नरनिफ्राय बे चिफ जाना दंखायो बिदि बुंबाय दा बे हिसाबैहाय दा बे कन्ट्रडिक्टरि इस्यु जाना थालायबाय दा माने स्पेसिफाइड होनाय जायाखै अर्डारखौ हाइकर्टआ कन्ट्रडिक्टरि अर्डार बा जुदि हाइकर्टनि अर्डारा जुदि बुंदोंब्ला जे माने बियो सिफ नंथ'आ होननानै बुंदोंबा खिन्थु हाइकर्टनि अर्डारासो भ्यालिड जागोन मानो होनोबा बै जाय अर्डार दङ जाय अर्डारनि जोहै प्रमद बर'आ सिफ जानानै दङ बे अर्डारखौनो चेलेन्ज खालामनाय जादों जिहेतु बे अर्डारानो दा स्क्रुटिनियाव दङ जिहेतु आन्डार साब जुडिस जानानै दङ जिहेतु दा बे हिसाबै बे साब जुडिस हिसाबै जिहेतु बेखौ एग्जामाइन खालामगासिनो दं हाइकर्टआ आरो बे हिसाबैनो बेखौ हाइकर्टआ बिनि सायाव अर्डार होबाय जिहेतु ओमफ्राय बे हाइकर्टनि अर्डारासो बेयाव सोलिगोन हाइकर्टआ जुदि आं बेखायनो बारे बारे बुंबाय थादों जे हाइकर्टनि अर्डाराव जुदि बिथाङा दा सिफ नंथ'आ होननानै जुदि बुंदोंब्ला खिन्थु बेयाव सिफ होनानै गाबज्रिनाया गोरोन्थि जादों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेक लानो फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव सावरायगासिनो दं बड'लेण्डनि राजखान्थि बड'लेण्ड सरकारनि आथिखालनि थासारि बड'लेण्ड डान्स फैफिनदों सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि थासारि बड'लेण्ड सरकारनि दिन्दांनाय थासारि आरो बे बेलायावनो जों फैनि बर' कास्टमारि ल'आ मा बुङो नोंथाङा बर' कास्टमारि ल'खौ लानानै नोंथाङा फरायथ'दों रिसार्च खालामदों आरो नोंथाङा गुवाहाटि हाइकर्टआव सासे एडभकेट जानानै दङ हाइकर्टनि एबा आयेननि खाथियाव बर' कास्टमारि ल'आ बेसेबां प्रযোज्य बे बिथिङाव गुबुन गुबुन जायफोर जायगायाव 6 शेड्युल एरिया थारमाने जे 6 शेड्युल एरियायाव जि माबा सोलिबाय थादों दहायनो बुंखानाय जादों जे 6 शेड्युल कनसेप्टआनो आगोलनि पुराना जि ट्रेडिशनेल इन्स्टिट्यूशन्स बा कास्टम्स दं कास्टमारि लस दं बा कालचार दं बेफोरखौ प्रिजार्भ खालामनानै लाखिनाय दा बेखायनो 6 शेड्युलनि फार्स्ट एन्ड फरमस्ट थिंआनो जाहैबाय मा निजेनो कास्टमारि ल बा माखासे ट्रेडिशन्स थानांगोन आरो माखासे बेयाव बेखिनि जायगायाव बेकवार्ड जानांगोन दा बे हिसाबै दा बे सेल्फ गभर्निं इन्स्टिट्यूशन जायखौ माने अट'नमास होननानै बुङो अट'नमास काउन्सिल दा बे जिनिसखौ कास्टमारि ल हिसाबै कास्टमारि ल'खौ फोथांनानै लाखिनायनिनो बे मोनसे प्लेटफर्म बे 6 शेड्युलनि कनसेप्टआ दा बेयाव बर'नि बिथिङाव जों बुंनो हायो जे बर'आ कास्टमारि ल' दङ दा बे बिथिङाव आङो
गोबां सम 8 बोसोरानो आं बे बिथिङाव गवेषणामूलक खामानि मावनानै नुनो मोनदों yes बर'फोरा कास्टमारि ल' दङ नाथाय कास्टमारि ल'ब्लाबो बेयाव जोंनि जायगाखौ जिहेतु एक्सक्लुडेड एरिया हिसाबै जोंखौ दाबो माबानाय जायाखैमोन प्लेन एरियाखौ एक्सक्लुडेड एरिया हिसाबै फोसावनाय जायाखैमोन जिहेतु आरो बेनि थाखायनो माखासे अफेन्सफोरखौबो माखासे अफेन्स बा जि माने क्राइमफोर सिम्पली जुदि सिम्पल लेंगुवेजजों बुंनो थाङोबा क्राइमफोर बे अफेन्सफोरखौबो दा जोंनियाव क्रिमिनेल ल'आ गासिबो एप्लाइ जाजोबो खिन्थु जोंनि जि सिस्टेम्सफोर दङ बा कास्टमारि ल'नि बिथिङाव जों नायनानै नुनो मोनदों जे पार्टिकुलारलि बर'नि गेजेराव जोंनियाव बहुत मा होनो क्रिमिनेल ल' आरो सिभिल ल' मोननैबो थायो जोंनियाव जेरै जोङो सोरबा दाउ खावोबा बेनि बिसार जायो जोङो गामियावनो बेखौ बिसार खालामो खिन्थु इण्डियान ल' मथे IPC इण्डियान पेनेल कड मथे बे थेफ्टआव गोग्लैगोन आरो बे इण्डियान पेनेल क'डआ जाहैबाय इंराजफ्रा फसंलांनाय दासिम सोलिबाय थानाय क्रिमिनेल ल' दा बे हिसाबै जोंनियाव सिभिलबो क्रिमिनेलबो जोंनियाव कास्टमारि ल'आ जयैनो दङ नाथाय ओरैनोब्ला कास्टमारि ल'खौ बिखेखै जोंनि दानि माबायाव दानि थासारियाव सिभिल कास्टमारि ल'खौ गुवाहाटी हाइकर्टआ बा जुडिसियारिया बे जोंनिखौ रिकगनिसन होनानै दङ नाथाय नैबे मोनसेखौबो आरो गोसोआव लानांगोन जे कास्टमारि ल'खौ रिकगनिसन होदों नाथाय बबे कास्टमारि ल' बा कास्टमारि ल' बिजाब दङना होननानै सोङोबा जों नैबे कास्टमारि ल' बर'नि कास्टमारि ल' बिजाब होननानै जों दा दिन्थिनो हाया मानो होनोबा कास्टमारि ल' itself evolved through the versions of the elders गोदो गोदायनिफ्राय जि सोलिबोबाय थानाय खुगाजों खुगा बारबोनानै जि नियम निथि सोलिबोबाय थानाय बेसो कास्टमारि ल'खा दा बेखायनो बेखौ जुदि जों लिरनानै दोनोबा बेयो मेनुस्क्रिप्ट फर्माव बा बै ल'खौनो लिरनाय फर्मावल'सो फैगोन खिन्थु नियम निथिया गासिबो बे गोदोनि अरेलनिफ्राय लिरनायावल'सो फैगोन ओमफ्राय दा बेखौ जुदि जों मडिफाइ खालामनानै आइन पास खालामोबा खिन्थु बियो ट्रेडिसनेल ल' बे कास्टमारि ल' जाला बियो आच्छा बे खारनाव आङो बेखौहाय मख'नाय जादों जे दा जिनिखि थासारि बे थासारियाव बर' कास्टमारि ल'आ बेवहाय एप्लाइ जागौना जायामोन जायो नाथाय बिनि थाखाय मोनसे आइन बानायनांगौ दं बेयाव आङो बिदिन्थि हिसाबै बुंनो सानो जे खासियाफोरनियाव बा गार'फोरनियाव दाबो मोनसे आइन दं बे आइनजोंनो बिथांमोना गावसिनि कास्टमारि ल'खौ लाखिनानै दं गार' कास्टमारि ल' भ्यालिडेटिं एक्ट होननाय मोनसे आइन दं दा बे भ्यालिडेटिं एक्टआ जाहैबाय जि कास्टमारि ल' दं जि खालामनाय फुजा पार्बन बा हाबायाव ओरै खालामनांगौ बेबायदि जि नियम निथि दं बे गासिबो भेलिड जाजोबगोन बे भ्यालिडेटिं एक्ट बेयो थारमाने बेखौ बे कास्टम जि नियम निथि दङ कास्टमारि ल'नि बेफोरखौ गासिबो भेलिड खालामजोब्बाय बे आइना दा बे हिसाबै बे भ्यालिडेटिं एक्टआव माबायदि कास्टम दं बे गैया बे नैबेबायदि आइन लाबोनाय लोगो लोगोनो बर'नि कास्टमारि ल'आबो भेलिड जाजोबगोन बुङोबा बड' कास्टमारि ल' भ्यालिडेटिं एक्ट होननानै जुदि आसाम एसेम्ब्लियाव जुदि आइन पास खालामबायबा गाबोननिफ्राय गासिबो ख्रा जाजोबगोन आइन हिसाबै ख्रा जाजोबगोन नाथाय नैबे मोनसे खोथायाबो सैथो गुवाहाटी हाइकर्ट सुप्रिम कर्टआ बर'हा जे कास्टमारि ल' दङ बेखौ रिकगनिसन होखाबाय सतीश चन्द्र ब्रह्म बेनि मोनसे केस दंमोन 1972 नि ओमफ्राय भाइग्राम ब्रह्म बेनि केसआवबो कास्टमारि ल' दङ होननानै रिकगनिसन होनाय दंखायो बे धुबुरीनि केसमोन बे हिसाबै जोङो बुंनो हायो जे बर' कास्टमारि ल'आ जुडिसियारिनि नोजोराव गोग्लैखानाय दा जोङो बेखौ आइननि नोजोरजों बा आइन दानानै बेखौ भ्यालिड खालामजोबनांगौ बे मोनसे खामानिया दा बे समाव बर'नि मोन 18 गौथुमफोरा आफादफोरा बर'नि राजखान्थियारि दोलोफोरखौ ज' जानानै सरकार दानो खावलायदोंमोन 23 डिसेम्बर खालि 22 डिसेम्बर खालि जाहैबाय प्रटेस्ट बड'लेण्ड एसेम्ब्लियाव आरो बड'लेण्ड खुंथायनि थाखाय माने BPF, UPPL एबा GSP रिजनेल पलिटिकेल पार्टिफोर
ज' जानांगौ आरो बड'लेण्ड खुंथायखौ खुंनांगौ होननानै एपिल खालामदोंमोन बर' आफादफोरा। दा बे हिसाबै बेवहाय बर' समाजाबो दंफायो। दा बे हिसाबै बे बेसेबांनाखि बर' समाजाव गनायजाथाव? बे बिथिङाव जुदि मोजां इयुन जुदि नागिरदोंबा, खारन आं बेयाव आरो मोनसे जिनिसखौ दाजाबदेरनो लुबैदों, बिटिसिआ दलरै होनाय जिनिस नङा। बेखौ हाजार मानसिनि थैनि फिथाइ हिसाबै बिटिसिखौ मोननाय जादों। दा बे हिसाबै बेयाव बांसिन बर' मानसिनिनो आबेगनि खोथा दङ बा मोनसे सानस्रिनि मोनसे आसानि खोथा दङ। दा बे हिसाबै बे खुंथायखौ मोजाङै मोजां हारिया जौगालांथों, बे एरियानि पार्टिकुलारलि जिहेतु बर'ल'ब्लाबो बर' हारिया बड'लेण्ड सोमावसारनायखौ दैदेनदोंब्लाबो बेखिनि एरियानि मानसिफ्राबो जथेस्थ' बेकवार्ड हिसाबै, दा बे हिसाबै बे जायगाखौ डेभेलप खालामनांगौ, हारिखौ डेभेलप खालामनांगौ होननानै बै बड'लेण्डखौ बिनानै बिनि सोलाय बिटिसिखौ मोननायलाय दा बेजोंनो बेनि गेजेरजोंनो डेभेलपमेन्टखौ लाबोनांगौ आरो बे डेभेलपमेन्टखौ लाबोनायनि खामानिया मोनसे गोथार गोसो लानानै मोनसे कारापसन फ्रि बा मोनसे बिथांखि लानानै जे हारि एबा जायगाखौ डेभेलप खालामनायनि मोनसे थांखि लानानै आवगायबोनाय जिहेतु, दा आवगायबोनांगौ होननानै साननाय जादोंमोन जिहेतु, दा बे हिसाबै बेयाव पार्टिकुलारलि पलिटिकेल पार्टिनि आदर्श बा बिसोरनि जि माने आसा आकांक्षा बेफोरखौ नोजोर होआबालानो जायगानि आरो हारिनि डेभेलपमेन्टखौ नायनानै बा बेखौ गोसोआव लानानै ज' जानानै मावफुंनाया खोबैनो गोनांथि दंमोन। आरो जायफोर आफादफोरा खावलायदोंमोन बिथांमोनहा थिगखौनो खावलायदों। नाथाय बे बिथिङाव आं मोनसे जिनिसखौ नोजोर बोनो लुबैगोन जे जेब्ला मोनसे ससियेल अर्गेनाइजेसननिफ्राय पलिटिकेल अर्गेनाइजेसनाव बारलांगोन, पलिटिकेल अर्गेनाइजेसन आरो ससियेल अर्गेनाइजेसना आलादा आलादा, थांखिफ्राबो आलादा, मावनाय स्टाइलफ्राबो आलादा आलादा। दा जोङो जुदियो आसा खालामनो हायो जे बेबायदि जाथों होननानै बा जों लुबैयो, खिन्थु पलिटिकेल अर्गेनाइजेसनफ्रा बेखौ खालामनाया खोब खम नुनो मोनो। मानोना बिसोरो पलिटिकेल अर्गेनाइजेसन बा पलिटिकेल पार्टि, बिसोरो पियरलि पलिटिक्स गेलेगोन। दा बेखायनो आं बेनि गेजेरजोंनो बुंनो लुबैयो जे बड'लेण्डआ बा बिटिसिआ मोनसे पलिटिकेल इस्यु जानानै दङ, बेखौ लानानै पलिटिक्स गेलेयो। दा बेखौ बे पलिटिकेल मोनसे फसंथानखौ बा पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्टखौ खालामथारनायनि मोनसे गोसो गैया। दा आङो बेखौ पार्टिकुलार हान्जाखौ रायनो बा बुंनो थाङा। दा जों नुनो मोननायाव बेखौ नुनो मोनो जे रावबो बे जायगानि समस्याखौ लानानै गोसो गुदुङै बा थार गोसो लानानै बा बबेबा मोनसे हारिखौ फोथांनायनि थार गोसो लानानै मावनायखौ जों दासिम नुनो मोनबोआखै। मानो होनोबा जों नुबोबाय जे आगोलनि जायफोर खुंगिरिफोर बिसोरनि दिनावबो जों जेसेबां आसा खालामदोंमोन बिनि फिथाइखौ जों मोननायखौ नुनो मोनाखै। आरो दानि जि खुंगोन बादि नुनाय जायफोर हान्जाफोर बिसोरखौबो जों दा गोरलै समावनो जों नुनो मोनदों जे गोहो मोननायनि नामाव बिसोरो मा खामानि मावगासिनो दङ। पावारनि थाखायसो गोहो मोननाय पावारनि थाखाय बिथांमोनहाबो जों नुनो मोनदों जे मोजां खामानिखौ बाद होनानै गुबुन गाज्रि नुनाय लामाथिंबो बिथांमोनहा आगान सुरनो आवगायलांदों। दा बे बिथिंखौ नोजोर बोयोबा जों बुंनो हायो जोङो पाब्लिक हिसाबै आरो जोङो जेनेरेल भटार हिसाबै जों बेखौनो खावलायनो लुबैयो, जोङो नोंथांमोन थान्दैमोनखौ जोंनि समस्या बा रायजोनि जायगानि डेभेलपमेन्ट बा समस्याखौ समाधान खालामनो थाखायसो थांदोंमोन, पियरलि पलिटिक्स गेलेनो हगार हराखैमोन। आरो जिहेतु बड'लेण्डआनो बिटिसिआनो जा बा टेरिटरियानो जा, फुल बड'लेण्डआनो जा बा माबा मोनसे सभारेन बड'लेण्डआनो जा, जोंनो नांगौ जौगानाय, जोंनो नांगौ बे एरियानि थासारिया सुख सान्ति जानांगौ आरो डेभेलप जानांगौ, बयबो मिला मिसायै थानांगौ आरो जौगानांगौ। बे मोनसे पार्टिकुलार हारिनिल' खोथा नङा, बर' हारियाबो जौगानांगौ जिहेतु बिथांमोना थै होदों आरो गुबुन बे एरियायाव थानाय गासिबो सुबुंफ्रानो मोजाङै जौगानांगौ, जायगाया जौगानांगौ, बेखौसो जोङो भटार हिसाबै आरो बेनिनो सायख'गिरि हिसाबै जोङो
नोंथांमोनखौ थामहिनबा थान्दै बिथांमोनखौ जोङो खावलायहरनो लुबैयो। आच्छा जोङो गोबांथार सावरायबाय जों जोबनाय फारसे फैनो नागिरदों फजल हक नोंथाङा दहायसो बुंदों जे हटेल लिलि शिलं लाबथिंनाय जादों एमसिएलएफोरखौ बिजेपि आरो इपिपिएल लोगोसे जिएसपि नि बिथांमोनखौ लाबथिंनाय जादों आरो बेनि थाखाय मिडियायाव अलरेडि पाब्लिश जाबाय रिलिज जादों जे 50 लाखनिबो बांसिन खरसा जाबाय आरो बेखौ बिटिसिआ बहन खालामनांगोन दा बियो माबायदि एक्सेप्टेबल जागोन आंनि नोजोराव खरसा जानाया एथ' एक्सेप्टेबल नङा एथ' माने हिसाब मिलायनायनि थाखाय थाङोबाथ' बे बबेयाव लांनांगोन बेहाय बबे डेभेलपमेन्टनि माबायावसो लांनानैसो हिसाब मिलायनांगोन मा लाब जागोन जोंनि पाब्लिकनि थाखायथ' डेन्जाराससो माने माबासो लकसानसो जागोन जोंनि एथ' खरसा पातिया इफोरखौ लानानैथ' इयावसो मिलायगोन ना बिसोरो बेथ' डेम'क्रेसिनि थाखाय माने इल कन्डिसन डेन्जाराससो जायो आच्छा बेथ' थांनायाथ' थांबाय र' जे थांबाय नोंथांमोनथ' माने नायखांबाय जे लांनाय माने दोननाय बेफोर जि सिस्टेम खालामदोंमोन बे सोरखौबा गिनानै जाय इलेक्टेड मेम्बारा जाय गभर्नमेन्ट बानायनानै बे सासेखौ गिनानै गुवाहाटीयाव थागोन शिलंआव थागोन ओमफ्राय क'क्राझार फैगोन आरो थांफिनगोन बेखौ फिउचारा मा मावगोन बेखौ मालाबा माने सानोबाथ' नोंथां नायगोन जे बेफोरो माने बेसेसिम बिसोरो फिट बेखायनो कुइसन मोनसे फैयो आच्छा बिसोरो उनाव फिट जायोबाथ' बा रायजोनि डेभेलपमेन्टनि माने थाखाय खामानि मावबाथ' मोजां आरो जों आसा खालामो जिहेतु माने जायफोरा देरहाबाय पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जायफोरा पाब्लिकनि खामानि मावखौ पाब्लिकखौ माने सार्भ हैनो जे नेता जाबाय जि माबा जाबाय बिसोरो मेम्बार जाबाय बा इएम जाबाय बे एमसिएलए जाबाय जों आसा खालामो जे बिसोर रायजोनि थाखाय खामानि मावनांगौ बिसोरोबो खिन्थु बिसोरो थांनाय फैनाया कनफाइनमेन्ट खालामनाया खरसा पाति खालामनाया बेफोर थिग जायाखै आंनि मथे आरो आं पार्सनेल मथे बेफोर थिग खालामाखै बिसोरो बास आंनि डिसिसना बास कनस्ट्राक्टिभ डिसिसन आं लाखाबाय आं इपिपिएलनिफ्राय देरहाबाय बास इपिपिएलखौ माने भट होगोन बा इपिपिएलखौ सिलेक्सन खालाम इयो गावसोरा माने कनस्ट्राक्टिभ डिसिसन लानानै न'आवबो थानो मोनो बाजारावबो थानो मोनो बास फाइनाल डिसिसन पाब्लिकआ भट होनानै पाब्लिकनि भटजोंसो आं देरहाबाय पाब्लिकआ मा हिसाबै भट होदोंमोन आंनो जिएसपि हिसाबै भट होदोंमोन बास जिएसपि मा डिसिसन लायो बेसेबां फाइनाल डिसिसन बेथ' न'आव थानो माने थानानैबो फ्रि एन्ड फेयार जानानैसो बानायनांगौमोन जि फ्रि एन्ड फेयार जायाखैमोन बे पसन्द खालामाखै माने पार्सनेल मथे फ्रि एन्ड फेयार जायाखिसै सरकार दानायनि बेलायाव फ्रि एन्ड फेयार जायाखै बेहाय बे लाबथिंनायनि थाखाय फ्रि एन्ड फेयार जायाखै उनाव मा जागोनबा बे जोंनि जिहेतु 5 बोसोर दं काउन्सिलनि जि टाइमा 5 बोसोर दं बे 5 बोसोरसिम गेजेराव मा जायो बेबो मालाबा टेनसन फैयो जे जिहेतु जायफोरा इलेक्टेड मेम्बारफोरा देरहानायनि उनाव फ्रि एन्ड फेयार जायाखैमोन बिसोरो फिउचाराव माने फैगौ टाइमावबो फैगौ सानाव बेसेसो मावनो हागोन आच्छा प्रहलाद बसुमतारी बिटिसिनि थांनाय बिसायख'थियाव जाय पलिटिकेल पार्टिफ्रा बाहागो लादोंमोन गासैबोनि इस्ताहार एबा मेनिफेस्ट'आव दङ जे बिटिसिनि हा-हुनि मोनथायखौ बयनोबो समानै होनाय जाथोंसै बे बिथिङाव मोनसे नोजोरखौ बोनांगोन जे बेयाव जिहेतु दहायनो बुंखानाय जादों जे बिटिसिआ बा बिटिएडिआ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै बांसिनै नोजोर होनानै बेखौ दानाय जादों आरो पार्टिकुलारलि ट्राइबेलफ्रानो बे एरियानि ट्राइबेलफ्रानो जौगाथों होननानै बेखौ दानाय जादोंमोन दा बे हिसाबै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेनि मोनसे आयेन दंखायो बे आयेनखौ 1947 मायथाइयाव सोसननानै होदेरनाय जादों आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन 1886 बेखौ ब्रिटिशफोरा बानायलांनाय आयेनावनो बेखौ सोफानाय जादों आरो बेजों लोब्बा लानानैनो आरो मोनसे जिनिसखौ नोजोर बोदेरबावनांगोन बे आयेनखौ मानो लाबोनाय जाखो दहायनो आं बुंदोंमोन जे
बे चैप्टार 10 जायखौ होनो चैप्टार 10 अफ द आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन बेखौ मानो लाबोनाय जाखो बा बे एरियायाव मानो सोसननो गोनां जाखो बे घटनाया जादों 1947 मायथाइनि दा 1947 मायथाइनि बै समनि जारिमिनखौ जों नायनांगोन बै समनि जारिमिनाव पाकिस्तान इन्डिया माबा जादोंमोन दावराव दावसिनि सम मोनसे टार्म'इल मोनसे हिन्दु मुस्लिम बिदि थांलाय फैलायनि माबा जादोंमोन आरो बै समाव दानि बांलादेशा पाकिस्तान जानानै दंमोन ओमफ्राय दा बेयावनो बे जिनिसखौ आरो मोनसे जिनिसखौ हानदेरबावनांसिगोन बेयाव जे दहाय आं बुंदोंमोन जे हिल एरियानि ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल अट'नमास होनाय जादों दा ओमफ्राय बे प्लेन एरियायाव जे ट्राइबेलफोर माखासे दङ बिसोरनि सेफटिनि थाखाय मा खालामनाय जागोन बे कुइसना एसेम्ब्लियाव रेज जादोंमोन कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लियाव रेज जादोंमोन दा बे रेज जानायावनो बे मोनसे जिनिसखौ साननाय जादों जे थिगासे बिदिब्लालाय बै समाव बैसोरनि थाखायबो मोनसे आलादा मोनसे आयेन बानायनानै दोननाय जादों दा बेखायनो आरो बै समाव जिहेतु दावराव दावसिमोन बेखायनो हिन्दुआ ओरै बारलांदों मुस्लिमा ओरै बारबोदों होननाय रखम बेबायदिनो गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय जादोंमोन थांलाय फैलाय जादोंमोन बे मिक्सिं आप जानायाव ओमफ्राय बे पाकिस्तान दानि जि माने बांलादेश बेनिफ्राय माखासे हिन्दु मानसिफ्रानो ओरैहाय फैनानै बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ओरैनो ट्राइबेल डमिनेटेड एरियायाव थारमाने ट्राइबेल डमिनेटेड एरियायाव ओरैनो हा गोग्लैसोनाय थानाय जायगाफ्राव बिसोर थादोंमोन दा बेयावनो थाबाय नालाय लार्ज स्केलै बे एरियाया माने बे ट्राइबेलफोरनि ट्राइबेल डमिनेटेड जायगायाव बिसोर गोबां मानसि माबाफ्रा थाफैदोंमोन दा बेखायनो बिसोरनि बे लोब फैनायखौ होबथानो थाखाय आरो जिहेतु बुंखादों जे ट्राइबेल मिन्स बिसोरा ससियेलि इक'नमिकेलि बिसोरो बेकवार्डखा आरो इडुकेसनेल बेकवार्ड जानायलाय बिसोरखौ एसे फुस्लायबानो बिसोरनिफ्राय हा हु माबा सय सम्पति लानो हायो दा बेखायनो बेखौ प्रटेक्सन होनो थाखायनो बे चैप्टार 10 अफ आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन 1886 खौ बेयाव सोनानै होनानै बेयाव ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक खालामनानै सोनाय मोनसे माबाखौ कनफाइन खालामनानै दोननाय जादों जे बेखिनि एरियायाव अना ट्राइबेलफ्रा जाय जेनेरेलफोर बिसोरथ' थाबायानो थाथोंसै खिन्थु गोदानै आरो हाबफैफिननो मोनला बे समाव शाह सादुल्लानि दिनाव बे जिनिसखौ बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक कनसेप्टखौ लाबोनानै होनाय जादों ओमफ्राय दा बेयाव बे जिनिसानो बे सोलिबोबाय थादों दा सोंनाया जाहैबाय दा बेजों ओमफ्राय नैबे दानि बिटिसिनि जि माने इस्ताहारफोर दा बेजों मोनसे कनफ्लिक्टिं बुस्थुआव फैदों दा बे कनफ्लिक्टिं बुस्थुखौ सावरायनायनि सिगांनो आं मोनसे बाथ्राखौ बुंदेरबावगोन दाबो दा नैबे बिटिआर जानायनि सिगां बिटिएडिआवबो जों नुनो मोनदों जे माखासे जायगायाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवबो अना ट्राइबेलफ्रा हा बायनाय नुदों आरो बे हा बायनायाव ओरैबायदि मोनसे पार्सेन्ट फैदों जे दानिया हा बायनो मोनबाय खारन बे दानि एमेन्डेड 6 शिड्युलाव मोनसे क्लज दं जे अल communities will be given land rights, equal land rights. बेयाव खमा दं ओमफ्राय बेनिफ्राय if otherwise eligible होननाय मोनसे सेन्टेन्स दंदेरबावोमोन दा if otherwise eligible होननाय जिनिसखौ मानसिफ्रा बेनि मिनिंखौ व्याख्या खालामनो थाङैयाव दा बैसिम फुल स्टप दोननायलाय फरायनायाव बैसिम बे eligible माने equal rights मोनगोन होननायलाय दा बेसिमखाय बयबो मोनजोब्बाय होननानै साननानै लानाय जादों नाथाय बै ससे सेन्टेन्सखौ जुदि जग खालामदेरोबा खिन्थु जायफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हा बायनायनि मोन्थाय गैया बिसोरो मोना थामहिनबा if otherwise eligible that means जुदि नोङो बोरैबाफोर नोंहा eligible-ब्ला होमबासो नोङो बायनो मोनगोन eligible नङाबा नोङो मोना तारमाने बहाय चैप्टार 10 आव नोङो eligible नङाबा नों मोननो नाङा eligible होनना बुङोबा मोनब्रै जन'गोष्ठी दङ बे जाहैबाय राजबंशी नाथजोगी आदिबासी आरो नेपाली बे माखासेफ्रा मोनगोन जिहेतु बिसोरो बे एरियायावनो बेकवार्ड हिसाबै बे एरियायावनो रिकगनाइज जाखानाय बेनि इनहाबिटेन्ट हिसाबै बिसोरखौ
गनायखानाय आच्छा बिटिसिनि सिङावनो बिटिसिनि सिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाहेरानि माखासे एरियाबो हाबसननानै दङ बेनि बेलायाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङै एरियाया हाबसननानै थानायनि खारना जाहैबाय गासिबो जुदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौल' जुदि बानायोबा बे कन्टिगिउटिनि खोथा थायो सिमानि खोथा थायो सिमाया ओरैबायदि जागोन बेखा बेखि एखेबारे नायथावलायै बा एडमिनिस्ट्रेसनाव उसुबिदा फैगोन दा बेखायनो बेखौ जाहाथे कन्टिगिउटि बा सिमा थिग जायो बेखौ माबानो थाखाय ससे हाबदेरनाय बा एसे एनै सोसन सोब्रबा जादों आरो बेयावनो बेखौ मख'बावनांगोन दा जुदि गासिबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौनो बिटिएडिआव सोनांगौ होनबा ओरै सानजाहा आरो माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दंबावोमोन बेफोरखौ सोनाय जायाखै दा जिहेतु एग्रिमेन्टआव बिटिसि एग्रिमेन्टआव जि दङमोन बे मथेनो सिमा निर्धारन खालामनाय मथेनो सिमाखौ थिग खालामनाय जादों आरो बेयाव लुबैनानैनो जा लुबैयाब्लाबो जा बे कन्टिगिउटि बा सिमा थिग खालामनायनि नामाव माखासे नन ट्राइबेल डमिनेटेड एरियाफ्राबो हाबफानाय जादों आच्छा फजल हक दा नुनो मोनदों मैया मोनसे सार्कुलार होबाय आसाम गभर्नमेन्टआ जे बिटिआरनिफ्राय जायफोरनाखि ओंखारलांनो गोसो अनाबर'फोर माने अनाबर' गामिफोर बेफोर दा एप्लिकेसन होनांगौ फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव आरो जायफोर बर' गामिफोरा हाबनो गोसोब्ला एप्लिकेसन होनांगौ फैगौ 15 जानुवारिनि गेजेराव दा बे जेनाखि फोसावनाय एबा बेनिखि जेनाखि ओंखारलांनाय आरो थिसननायनि जेनाखि इस्यु बेयो जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायै बा माने बिसास लालायनो हायै मोनसे परिबेस फैगोन नामा गावजों गेजेराव मोनसे संघर्षनि सम्भावनाबो थाबावगोन नामा ये फैनो हागौ जिहेतु जि माने थांनाय 27 माबामोन जि बिटिआर एक्ट 26 तारिखनि बे 27 जानुवारि 2019 बेहाय जि बिटिआर एकर्ड जाबाय बे बिटिआर एकर्डआव स्पष्ट जाना दं माने जायफोरा माने अनाबर' गामिफोरा जाय माने क्राइटेरियानि बाहेरायाव गोलैनाय गामिफोरा बेफोर थांनोबो हागोन आरो जायफोरा फैनो नागिरो बिसोर फैनोबो हागोन बेनि माने बिटिआर एक्टनि मथेसो बे हाइकर्टआ अर्डार पास खालामबाय जे जायफोरा माने थांनो नागिरो बिसोर थांनो हागोन जायफोरा फैनो नागिरो बिसोर फैनोबो हागोन बेहायनो माने जि सिस्टेमा दं बेहाय एसे गन्डगलबो जानो हागौ आंनि मथे आरो सानना ला माने गेजेराव मोनसे गामि मोनसे दङ बे माने साराउन्डिं एरिया माने बिटिआर माबा बिटिसि एक्ट मथे बिटिसि एकर्ड मथे जे सिमा थिग खालामनायनि समावबो जायफोरा गामियाव माने अनाबर' गामिफोराबो हाबबानो जाबाय बेहाय बिटिआर एकर्ड मथे बिसोर जायफोरा थांनो माने नागिरा माने क्राइटेरिया मथे गोलैया माने ट्राइबेल गैया माने बर'फोर गैया आरो बेफोरो थांनो नागिरोबाथ' थांनो हागोन बेहाय गेजेरनिफ्राय गामि मोनसे दाननानै बाहेरायाव ओंखारनानै बेनि एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमा जेरै जुडिशियेल सिस्टेमा बहुत माने डेभेलपमेन्ट सिस्टेमा बहुत सिस्टेमानो भेजाल जोबखानाय दा बेवहाय मोनसे खोथा जाहैबाय जे जेरावनाखि जि गामियाव बर'बो दं अनाबर'बो दं ट्राइबेलबो दं आरो ट्राइबेल नङिबो दङ बे गामियाव मोनसे संघर्ष जानायनि सम्भावना दङ सम्भावना दं जों आं गावनि नाम माने नामा आं माने जि भिलेजआ जि गाव दं निमुवा जों एरियायाव दं बर'बो दं जों मुस्लिमफोरबो दं हारसाफोर दं बाङालिफोर दं जाय माने काउन्टिं खालामनायनि गेजेराव थाङोबाथ' बर'आ खम गोलैयो एसे नन बर'सो माने हिन्दु मुस्लिम नङा नन बर'सो बारा दं बे मैया सोरबा रायलायनानै आंनावबो माने फन हरदोंमोन जे सारजों माने पिटिसनखौ रेडि खालामनानै हाइकर्टआव खालामनोसै जों बिटिआरआव माने दाथ' बिटिसि माने बिटिएडिखौ माबा खालामनानै जि सिस्टेमाथ' बेलेग बेनो बिटिएडिखौ माबायदि बिटिआर खालामबाय बेबो माने बेलेग माने घटनाया बेलेग बेथ' माने जोंनि आयेननि नोजोराव बेबो से घोटाला दं बिटिआरखौ दाननानै बिटिएडिखौ दाननानै जे बिटिआर खालामबाय बेबो माने थाङोबाथ' बहुत माने बाथ्रा दं माने आयेनाव माने आयेन भायलेसन जादों आयेन भायलेसन जाबायथ' बिटिएडिखौ दाननानै जे बिटिआर खालामबाय
जि कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लियाव जि माने प्रस्ताब लानांगौमोन जि पास खालामनांगौमोन जि आयेन बानायनांगौमोन माने राष्ट्रपति प्रेसिडेन्टनि जि सिगनेचार लानानै जिबायदि प्रसिडिउराव थांनांगौमोन 6 शेड्युल एरियायाव एमेन्डमेन्टखौ कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जि बिटिसि एकर्ड पास जानानै जि बिटिआइडि बानायदोंमोन बेखौ गेजेराव लानानै बिटिआर बानायनाया जि सिस्टेमाव बिटिआर माने जाबाय बेथ' बेलेग माने बेलेग लाइनाव थांगोन जों रायलायनाया एथ' थानो हो जों माने फैदोंमोन गामिनि गेजेराव ना बे गामिनि गेजेराव मैया संघर्ष मैया माने आंजोंबो रायलायदों जे सार जों माने पिटिसनखौ रेडि खालामनानै हाइकर्टआव हरनांगौ थाब थाबनो जों बिटिआराव थाया आंथ' बिटिसि बासि हिसाबै आंथ' थानो मोनो आंथ' थानो नागिरो सोरबा नागिरबाय दं जे अनाबर हिसाबै जोंथ' बारा मानसि दं जों अनाबर हिसाबै 50% निफ्राय बारा दं जों ओंखारलांनोसै आच्छा बेहाय मा फैगोन जोंनि गेजेराव जि समृद्धिमोन जोंनि गेजेराव थांनाय 1994 आव दावराव जानायनि उनाव जेसेबां जों गामिनि माने रायजोफोरनि गेजेराव जि डेभेलपमेन्ट फैदोंमोन जि हारमनि फैदोंमोन जि माने बुजाफोरा फैदोंमोन बेनि गेजेराव मा फैगोन दा बेथ' गामिखौ ओंखारोबाथ' बर'फोरबो ओंखारना फैगोन ना बिसोरथ' दाथ' गेजेराव माने प्रस्ताब मोनसे लानानै गामिखौ बेलेग गामि मोनसे नाम हरनानैसो रेभिनिउखौ बेलेग मावनो हानाय नङा ना दाथ' निमुवाखौ ओंखारना लाङोबाथ' बर'फोरबो फैनांगोन ना बेफोरखौ फैना नागिरगोन ना नागिरा बेनि थाखाय जों बर' आरो अनाबर'खौ भाग खालामनायनि थाखाय आरो माने संघर्ष जानो चान्स दं दा जों गामि बायदि बिटिसिआव एन्टायार बिटिसिआव बहुत गामि दं जायफोरनाव 40% बर' दं 60% अनाबर' दं 45% बर' दं 55% अनाबर' दं 55%आ मालाबा नागिरबाथ' जों ओंखारलांसै आरो 45%आ थानो नागिरबाथ' बिसोरथ' आयेन मथे थाङोबाथ' थानोबो मोना आच्छा थानो मोनाबाथ' बिसोरसो इजियाव माने थांनो नागिरगोन ना नागिरा बिसोर मा जागोन बिसोरनि बुजाफोरानि गेजेराव आरो गन्डगल फैनो हागौ दा बे बिथिङा माने परिबेसखौ गाज्रि लाबोगोन बायदि नोजोर आरो फैगौ आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सन ना माने मार्च एप्रिल जानो हागौ दा बेखौनो नोजोर लानानैहाय गावजों गावनि गेजेराव जुदि जों संघर्ष जायोब्ला परिबेसा मा जानो हागौ इलेक्सनाव मा जानो हागौ बेथ' आंनि नोजोराव जि बिटिआर एकर्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर एकर्ड बानायनानै सोरबाखौ बुजायनानै पावार होनानै लुबि होनानै जि एकर्ड मावबाय बेहायथ' ब्रिटिश माखाया जेब्ला भारतखौ स्वाधीनता होदोंमोन थिकानो दंमोन खिन्थु काश्मीरखौ जिबायदि बिबादनि माबा बानायनानै इन्डिया पाकिस्ताननि गेजेराव दाबो दावराव जाना दं बेथ' बिराद गेदेर माने बुस्थु मोनसे गेजेराव गालांनानै थांदोंमोन बिसोरो जों गावनि गेजेराव लागिबाय था जों बाहेरनिफ्राय नायबाय थागोन बे बिटिआर एकर्डआव बबेबा सिस्टेमाव दं बे बर' आरो अनाबर' गामि दानना आरो हाबनायनि जि सिस्टेम हरनायाव दं बेखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव खालामबाय थागोन बाहेरनिफ्राय सोरबा जनानै नायबाय थागोन जोंनो थामसा खालामगोन जे नोंसोरो बर' आरो अनाबर' नोंसोर लागिबाय था नोंसोर दावरा खालामबाय था जों बाहेरनिफ्राय माने फायदा लुथिबाय थागोन बेबायदि सिस्टेम खालामनानै सेन्ट्रेलनिफ्राय इखौ माने बिटिआर एकर्डखौ मदद खालामबाय इखौनो थिकानो दं खिन्थु बेहाय बबेबा बे बुस्थुखौ इबायदि लाखिनाय दं जाहाथे बेहाय माबा जायो बेनि चान्सआ बारा जाना दं बेहाय आच्छा जोङो गोबांथार सावरायदों आरो जोंहा सम गैया जों फोजोबनो सिगांबाय जे बड'लेण्डआव दासान्दि सरकार दं सरकार गैया थांनाय 15 डिसेम्बर खालि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसि सरकार दङ अलरेडि बे सरकारा खामानि मावगासिनो दङ नाथाय गुवाहाटी बिजिरसालिया 22 डिसेम्बर खालि भारत होदोंमोन जे फैगौ 11 जानुवारि खालि बिनि थाखाय फाइनाल रायखौ होनाय जागोन
दा बेखौ नोजोर होनानै बड'लेण्डनि दा सरकारा दिन्दांनानै दङ जोंनि गेजेराव दा सरकार गैया बे थासारि दङ थांनाय एप्रिल दाननिफ्राय दा समसिम बड'लेण्डआव जेबो डेभेलपमेन्ट गैया मानो होनना बुङोब्ला मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादोंमोन मडेल कड अफ कन्डाक्टआ जोबनायनि सम सफैबायमोन जिहेतु जोंहा गोदान सरकार मोनदों नाथाय बे गोदान सरकार मोननायाबो दिन्दांनानै थादों हाइकर्टनि बिथोन बादियै आरो जों मिजिं लानांगौ जाहैबाय जे फैगौ 11 जानुवारिया मा खालामो जोङो नेनानै थानांगौ जाहैबाय जे 11 जानुवारि 2021 जों बेखिनियाव जोंनि दिनैनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनदों खुलुमबाय